खुलुमबाय गासैखौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि लोगो नोंथांमोनखौ गिबियावनो बरायना लाबाय। आसा थिदों नोंथांमोना बे समाव गासैबो मोजाङैनो दङ। दिनै मोनसे गोनांथार आयदा, बे आयदाखौ लानानै सासे लेंहरजानाय आलासि, बे आलासिजों जोङो मोगा-मोगि लागोन। बिथांजों गोबां बाथ्रा जोङो सावरायगोन। बिथाङानो जाहैबाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि लाइमोन हान्जानि गाहाय नेहाथारि प्रह्लाद ब्रह्म। बिथाङा जोंजों लोगोसे दंफायो। गिबियावनो नोंथांखौ नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि जानानै बरायनो लाबाय। खुलुमबाय। नैबे समाव बिथांजों जों आथिखालनि जे राजखान्थियारिनि जे थासारि आरो बिटिआर सोरखार बेनि सोमोन्दै गोलाव बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन आरो बेजों लोगोसेनो लाइमोनफोरनि जे जौगाखां आरो लाइमोनफोरनि साख्रि बाख्रिनि बाथ्रा थासारियाव दङ। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। खुलुमबाय। दिनैहाय जोंनि बिपिएफ हान्जाया मोजां अबस्थायाव दङ, गाज्रि अबस्थायाव गैया। जोङो थांनाय 11 दानाव जोङो सिरियै दङमोन आरो बेवहाय जोङो अपजिसननिबो रल लाथ'वाखैमोन। खिन्थु दा जोङो दाख्लै सालबारियाव जे जोंनि CWC मिटिंनि गेजेरजों डिसिसन लाबाय, जोङो बिपिएफआ बिटिसिनि मोनसे प्राइम अपजिसन बे सिटखौ जों लासिगोन, बे रलखौ जों लासिगोन। आरो बिनिखायनो जोङो थांनाय नभेम्बर दाननि 17 आरो 18 अक्ट'आव जे बिटिसिआव अथाम सेसन जादोंमोन, बे अथाम सेसनाव जोङो बिर'धि रल हिसाबै दिनै प्ले खालामबाय आरो जोङो गोबांथार कुइसनबो खालामनाय जाबाय। गासै जोङो 22टा कुइसन खालामदों। बे कुइसनाव दिनै जोङो 34 डिपार्टमेन्टस बिनि सायाव कुइसनखौ खालामनाय जादों। दा बेवहाय बिथांमोना जोंनि बिपिएफ हान्जानि MCLA-फोरनो बा रायजो राजाफोर जे सेटिसफाइड जालासिम बिथांमोना माने एन्सारखौ होनो हायाखै। दा जोंनि बिपिएफ दोलो हिसाबै जोङो बेखौ बिर'धि रल जोङो लाबाय थागोन आरो इयुनाव जों खालामलांबाय थागोन। जेब्लासिम इलेक्सन जाया अब्लासिम बिर'धि दल हिसाबै जे सरकारनि हेंथायै जों मा खालामनांगौ, रायजो राजानि अभाब अभिजगखौ बोरै पुरन खालामनांगौ, जों बिर'धि हिसाबैनो जों खामानिखौ मावलांगोन। दा बेवहाय जोङो रायजो राजाफोरनि बिराद सापर्ट मोनदों। गुबुन राजनैतिक दोलोफ्राबो जोंखौ सापर्ट होदों। दे मालाबाबो जोंनि बिटिसिआव दिनै 17 बोसोर जालांबाय बिटिसि क्रिएसन जानाया, खुनु अपजिसन रल जाबोफेराखैमोन। खिन्थु एबाराव दिनै अपजिसन हिसाबै दिनै स्वीकृति होनांबाय। नै मैया दाख्लिसो आसामनि गभर्नर जगदीश मुखिया माने बिपिएफ दोलोखौ बिटिसिनि अपजिसन पार्टि होननानै बिथाङा स्वीकृति होनानै दिनै जोंनि लिडार जे देरहासार बसुमतारी सालाकाथि समस्तिनि MCLA बिथांखौ लिडार अफ अपोजिसन हिसाबै स्वीकृति होबाय। दा बिथाङा अपोजिसन लिडार हिसाबै जे फेसिलिटिसफोर मोननांगौ दङ एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्राय, दा बेखौ मोनहैसिगोन। दा बेनो फार्स्ट दिनैहाय बिटिसिआव मोनसे डेम'क्रेसिया मोनसे स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जालांनो नागिरगासिनो दङ बा जाबाय दिनैनि थारिखआव बे फोरमान। दा बिपिएफ दोला बेबादिनो मावलांबाय थागोन आरो फैगौ 4 बोसोरनि उनावहाय जे बिपिएफआ जे सरकार दाफिनगोन बे रोखा जाबाय। बेखौ दिनै रायजो राजाफ्रा नेगासिनो दं, माब्ला इलेक्सन जाफिनो दिनै बेखौसो नेबाय थादों। माने थांनाय बाराव प्रमद बर'नि जे परिबर्तननि नामाव जे रायजो राजाफोरनि सिङाव भट बिनाय, रायजो राजाफोरनो जे कमिटमेन्ट होदोंमोन, बेखौ दिनै बिथाङा दिनै अलमस्ट बोसोरसेयानो जाबाय। बे बोसोरसेयाव 1%बो दिनै फुलफिल खालामनो हायाखै। दिनै बिथाङा रायजो राजाखौ थगायबाय, दिनै इन्टेलेक्सुवेलफोर थगायबाय। जोंनि बर'नि जोहोलावफोर जाय बिथांमोनहा दिनै सोरबाया 34 बोसोर दावहा नांनानै NDP-फोरनि खोथा, 34 बोसोर जाबाय बिथांमोननि दावहा नांनाया। बिथांमोननि जे सहिद जालांदों, एबसुनि सहिद जादों, BLT-नि सहिद जादों, PTC-निफ्राय सहिद जादों, UTNLF-नि सहिद जादों। बे उद्देश्यआथ' मोनसेल' आलादा रायजो दानाय। गेजेरावनो नोंथांनाव सोंगोन आङो बे बाथ्राखौ, जोङो एसे उनाव नैबे आयदायाव फैगोन। दा बेनि सिगाङावनो नैबे आथिखालाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गुबुन जायगाफोराव मेल खालामनाय नुनो मोन्दों। दा बेनि थांखिया मा? दा जोङो डिसिसन लादों जोंनि CWC मिटिङाव, जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोंनि वार्कारफोरखौ जोङो लोगो हमज्लायफिननाय बेखौ जोङो खालामफिनगासिनो दं। मानो होनबा थांनाय 2020नि डिसेम्बर मासनिफ्राय जे इलेक्सन बायखांदों, बिनिफ्राय जोङो मोजां रोखोम ज' जालायबोनो हायाखै। आरो गेजेर खन्द'आव माने बिटिसि एसेम्ब्लि बायखांनायनि उनाव आसाम एसेम्ब्लि इलेक्सन फैबाय। दा बेवहाय जाय फाराफारि खामानि मावलायबाय। दा जोङो एसेम्ब्लि इलेक्सननि उननिफ्राय जोंनि वार्कारफोरनि गेजेराव जोङो माने लोगो हमलायनाय बे खामानिखौ जों मावनो मोनाखै। दा बेखौनो जोङो
दा लोगो हमलायफिननाय जोंनि पार्टिनि जे प्राइमारि लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव ब्लक लेभेलाव मा रोखोम जोंनि वार्कारफ्रा मा जेंनाजों मोगा मोगि जानानै दङ बेफोरखौ जों खौरां लालायनो दिनै मोनसे जोङो लोगो हमज्लायनाय हाबाफारि आरो बिनि गेजेरजों जोङो वार्कशप दानि सोलिबाय थानाय सरकारा मा मावदों आरो जों मा मावलांगोन दानि सारा इन्डियानि दिनै पलिटिकेल हालोदा मा जादों आसामनि पलिटिकेल हालोदा मा जादों बेफोर बाथ्राफोरखौ जोङो एखेबारे माने खुला खुलियै जोंनि वार्कारजों सावरायलायनो थाखाय बे खामानिखौ जों मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन आथिखालनि जे सोरखार नैबे प्रमद बर'नि दैदेननाय जे सोरखार बे सोरखारा लाइमोनफोरनि थाखाय मा स्पेसियेलि खामानि मावनो हाखो दा बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा दा बेवहायथ' जोङो बे एमप्लयमेन्ट बा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बेवहायथ' बिथाङा बिराद कमिटमेन्ट होदोंमोन वान भट वान जब भट मोनसेयाव साख्रि मोनसे होनायनि बाथ्रा न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दिनै बिराद माने 5 लाख साख्रि होनायनि बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनै नुबाय मोनसेबो खामानि होनो हायाखै बरंस' फिसा फिसौ टिका थुख्लि दिनै ओंखारबाय थादों बे खामानिफोरखौबो दिनै माने जोंनि बर' लाइमोन सेंग्राफ्राबो मोनाखै बा गुबुन जाथिफ्राबो मोनाखै जों बेखौ नुबाय थादों दिनैहाय जों नुबाय जे दाख्लैनि एसेमब्लिनि गेजेरजों जों कुइसन खालामनानै मोनबाय मा उदालगुरि मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकआव सासे मानसियानो 92टा जुदि स्किम हारसिङैनो टेन्डार मावनानै हारसिङै जुदि मावजोबोबा दिनै बेवहाय जोंनि इयुथफ्रा बहा खामानि मोनगोन जोंनि लाइमोनफ्रा बहा खामानि मोनगोन साफ्रोमबोथ' साख्रि मोना माबा मोनसे टिका थुख्लि खालामनानैथ' जानांगोन नाथाय सासे मानसिनि नामाव जुदि 92टा स्किमखौ जुदि टेन्डार खालामनानै लिगेल भाबै जुदि होजोबोबा बे उदालगुरियाव दिनै सासेयाव मोननैबाबोथ' नों 40 जन मानसिया दिनै खामानि मावनानै मोनजागौमोन बा 45 जन मानसिया खामानि मावनानै मोनजागौमोन नाथाय बे सासे मानसिनि नामावल' बेखौ टेन्डार होनाय माने मा बुजायदों माने बेवहाय खुनु इयुथ्सफ्रा दिनै सुबिदा गैया दिनै बे माने इन्डास्ट्रियेल गायसननायनि मानि बाथ्रा बुंदोंमोन बेबोथ' दिनै गैया खुनु एमप्लयमेन्ट होननाय जिनिसानो गैया दिनैहाय आरो गेजेर खन्दआव साख्रि सोदों टेट मास्टारफोरखौ साख्रि सोदों दा बाहेरानिफ्राय आमदानि खालामनानैसो लाबोनाय जादों 400-450 जन टटेल फिगारा बेबादि ओंखारहैदों दा बेवहाय जोंनि बर' मिडियाम स्कुलावबो सोरबा असमिया मिडियाम फरायनाय जाय मानसिया बर' रावबो रोङा बर'नि आखाद सिखाद जेबो मिथिया गाराङा सरायनि बाथ्रा जेबो मिथिया बेफोरबादि मानसिखौ दिनै एपइन्टमेन्ट नाथाय नैबे बेलायावनो जे बे टिचारनि एपइन्टमेन्ट होनाय बेलायावनो सिगांनि समावबो बिपिएफ सरकार खालामनाय समाव बे जाथाया जादोंमोन जे बर' जायगायाव बा बर'नि मोनसे स्कुलाव एसामिस होनाया बै समावबो जादोंमोन बे मानि थाखाय बे जाबाय थायो जे दा नैबे बेलायावल' नङा बै समाव बे जादोंमोन मानि थाखाय जादोंमोन दा बे बेलायाव बै अफिसारफोरनि स्क्रुटिनि खालामनायाव माखासे भुल जायो बिदिया माने सोरबा माने बर' मानसियानो उन्दैनिफ्राय इंलिस मिडियाम फरायोबा बे माने देबनागरि स्क्रिप्टखौ सिनाया बेबादि बिराद भुल थालांदों आगोलनि गभर्नमेन्टआव जे बेखौ नों बर' मानसि नालाय बर' रोंगौ नंदों ओंखायनो बर' मानसिखौ बर' मिडियामाव सोहरनाय जादों बेबादि अनेकथा जाथायफोर जालांदों थेवबो बे उनाव लासैनो सल्भ जालांदों आरो मा बेखौ इंलिस साबजेक्ट फोरोंहोलायनाय मानाय बेफोर उनाव जाहैदों आरोखि दा खिन्थु एबारना एखेबारे माने फुललि माने एसामिस मिडियाम फरायनाय गुवाहाटीनि मानसि डिब्रुगड़नि मानसिफोरखौनो लाबोनानै बेवहाय जुदि नोङो एसामिस मिडियाम पियरलि बे मोनसे बर'जों जेबो सोमोन्दोआनो गैया बे मानसिखौ नोङो जुदि बेहाय मास्टार सोयोब्ला बे माने खुनु माने सोलोंथाइयाव जे माबा मोनसे संस्कार लाबोगोन चेन्ज लाबोगोन बेखौ जों बुंनो हाया आरो बाहेरानिफ्राय आमदानि खालामनाय माने मा जोंनि बिटिसियावनो हाजार इयुथ्सफ्रा साख्रि गैयै जानानै दङ दिनै टेट क्वालिफाइड मानसि गैया होनदों जों स्पेसियेल टेट फाथिनो हायो आगोलाव हाग्रामानि दिनाव स्पेसियेल टेट फाथिनानै दिनै साख्रि होनायनि बेबस्था खालामदोंमोन दिनै टेट पास जानाय रावबो गैला नों बेखौ इमिडियेट टेट फाथिनानै बेखौ साख्रि होनायनि बेबस्था खालामनो हायो 6 सिडुलाव जोंहा खालामनो हानाय अधिकारा दंखायो जेरावहाय दा बेखौ खालामनो हायोमोन नाथाय नों जुदि 400-500 जन दिनै बाहेरानिफ्राय फैनानै बिटिसियाव साख्रि मावनाय माने मा 400 जन 500 जन बिटिसिनि इयुथ्सफ्रा बे बर'आनो जा अना बर'आनो जा दिनै डिप्राइभ जादोंना जायाखै दा बेवहाय नों बहा साख्रि मोननो आरो दिनै टेट परिखा फाथिखांबाय साख्रिया होबाय हाइ स्कुलाव दिनै मोनसे स्क्रुटिनि खालामलायनानै नाथाय दिनै 51 टिचार्सफोरनि एपइन्टमेन्टनि गेजेराव नुनो मोनबाय 37आनो दिनै फेक टेटनि सार्टिफिकेट लानानै दिनै साख्रि लानायखौ नुनो मोनदों दिनैहाय बेखौ तदन्त खालामनानै मोनबाय मा 37आनो दिनै फेक दिनै बिथांमोनहा जेलनि सोंखाम जानानै दङ होमबा बेसेबां दुखुनांथाव होमबा दिनै बिथांमोनहा माखौ चेन्ज लाबोनो नैबे बुस्थुखौ नोजोर होनांगोन जे जिखिनि फेक सार्टिफिकेट लानानै बिथांमोना जब लादोंमोन नाथाय बे खम समनि गेजेरावनो बिथांमोना हमजानाय दा आथिखालाव बिथांमोना जेलाव दङ नाथाय गोदोनि समाव बे बुस्थुआ जायाखैमोन जे हमना ला गोबाव सम नैबे थानानैब्लाबो नाथाय बेनि इनभेस्टिगेटिभ थाब मोनसे माबायाव जायाखैमोन खिन्थु एबार जादों बेनि सायाव मा बुङो नोंथाङा आरो लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ नोंथांनाव सोंनो लुबैदों आङो जे आसामावल' नङा बिटिआरआवल' नङा इण्डियायावनो नैबे
साख्रिनि जे जबनि बाथ्रा बे जबनि बाथ्रा एसे क्राइसिस जानो हमदों जे जबलेस जानो हमदों मानसिफोरा दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नांगोन सासे लाइमोन हिसाबाव दा बेवहाय जों बुंनांगोन जे थांनाय बाराव जे बेबादि फेक सार्टिफिकेटआ ओंखारबोआखैमोन खिन्थु सासे जे अफिसारजों रायज्लायनानै मिथिदों आङो दा बेवहाय बिथांमोननि जे सार्टिफिकेट बेखौ जे बारक'डआव नायब्लाबो माने लिगेलि ओंखारबोयो होनदों नेटआवबो दा बेखौ बोरै खालामदों बेखौ हयथ' बै जायफोर एग्जाम फाथिग्रा बे कमिटिफोर दङ हयथ' बेफोरनो हयथ' सिङाव एन'मेलिसआ जादों बेवहाय बेखौ जों मिथिनो हायो आरोखि थाखा फैसा लानानै रि एग्जाम खालामफ्लानायनि नामाव नोंना माबा मोनसे खालामनानै दा बेखौ रिजाल्टआव पास खालामहैनाय हयथ' बेखौ खालामदों खोमा दा बेखौ बुजिनांगौमोन दिनै प्रमद बर'आबो माने सार्टिफिकेटआ प्रपारलि भेरिफिकेसन जाखांनायनि उनावसो एपइन्टमेन्ट जानाय बे खामानिया जानांगौमोन खिन्थु बे जायाब्लानो साख्रिनि एपइन्टमेन्ट होखांनानै जेलाखि बेथननि जे माबा अर्डार बानायो होमब्लासो बेखौ जे मिथिहैबाय सासे मुस्लिम सेंग्रा होननाय खोनादों आङो बे मानसिया गावनि न' खाथिनि मानसिया टेट फेल जाखानाय बे मानसिया साख्रि बोरै मोनखो बिनि एगेन्स्टआव आरटिआइ होनायाव बे माने फेक होननानै ओंखारहैनायाव सासेखौ दिहुननो थांनायाव दिनै 37 जना दिनै बे भिक्टिमाइज जाबाय दुखुनांथाव बेफोर प्रसेसै लिगेलि प्रसेस थाङोब्ला हयथ' बिदि जानाय नङामोन दा बेवहाय सरकारानो दायो प्रमद बर'आ जाय इडुकेसनखौ नायबाय थादों बिथांनि हयथ' बे मोजां इन्सट्राक्सन गैयैयाव बिदि रुलफोर जे सेलेक्सननि जे रुल्स बानायनांगौ बे रुल्सफ्रा थिग जायो हयथ' बेफोर जादों गतिके सरकारियानो दायो प्रमद बर'आ बेहाय इनभल्भ दं होननानै दिनै बुंनांगोन जोङो एभ्रि माने थिं गासिबो भुल जायोबा गभर्नमेन्टआव बे सरकारखौ जाय दैदेनो बे थाखागोन दिनै एरायनायनि खोथा नङा बेहाय रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन बिथाङा नोंथांमोननि जिहेतु सिगाङाव सरकार गठन खालामनायनि बे बिपिएफ राजखान्थि हान्जा बै समाव जेब्ला सरकार नोंथांमोना गठन खालामदों बै समाव नैबे आथिखालनि जायबा सरकार गठन खालामबाय थानाय बिथांमोना दा लाइबिलिटिसनि बाथ्रा बुङो बे बेलायाव गमामायैनो गालांदोंमोन नामा लाइबिलिटिसआ मालाबा 3000 होनो मालाबा 2300 कोटि बिदि ओंखारबाय थादों फिगारा दा बेहाय लाइबिलिटिसआ जाखायो आरो हाग्रामा महिला सारा बेखौ माने सरकाराव थायोबा फैसाया रिभल्भिं जाबाय थाखायो थाखा फैसा रिभल्भिं जायो आरो बोसोरे मोनसे एलटमेन्ट हिसाबै फैबाय सेन्ट्रेल स्किम हाबो एनएलसिपिआरनि फैसा हाबो अनेकथा सेन्ट्रेल स्किम स्टेट स्किम फाइनान्सफोर दं 5 फाइनान्स 6 फाइनान्स 15 फाइनान्स 14 फाइनान्स बेफोरबायदि फैसाफोर फैबाय थाखायो दा बे फैसाफोरखौनो फैबाय थाखायो जिहेतु ओंखायनो खामानिया जाहाथे माने स्पिड आप जालाङो डेभेलपमेन्टआ जाहाथे स्पिड आप जालाङो रेपिड डेभेलपमेन्ट जाहाथे जायो बेनि थाखायनो बे खामानिफोरखौ एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनानै होनाय जादों आरोखि जायनि थाखाय 17 बोसोराव दिनै जाय मानसिफ्रा दिनै बुंनांबाय थादों इन्डिया गभर्नमेन्टनि माखासे अफिसारफ्रा बुंनांदों सिबिआइनि मानसिफ्रा बुंनांदों गभर्नरा दिनै बुंनांदों आसामनि प्रफेसर जगदीश मुखिया राकेश प्रसाद होनना बुंनांदों जे 77 बोसोराव जे खामानिया आसाम गभर्नमेन्ट इन्डिया गभर्नमेन्टआव जायाखै बे बिटिसिआव जादों मानि थाखाय जादों बे जाबाय रिक्स लादों फैसा फैखागोन खामानिया रेपिड हिसाबै मावबाय थादों ए होलांबाय थादों ओंखायनो खामानिया दा जाबाय थादों दा बे जाबाय मा फैसा फैखागोन बिला बानाय होलांबाय था दा बेथ' लाइबिलिटिस मानेथ' बे फैसा जाख्ल'नाय होना बेखौ बे कन्ट्रेक्टरबो फैसा मोननांगौ दं बेखौ लासै लासै नोङो मोनफ्रोमबो बोसोराव जुदि नोङो 30% होलाङोबाथ' बोसोरथामजों जोबहैयो दा बेफोरबायदिजों जों बेफोर फोजोबबोगासिनो दं अलमस्ट 2016 to 16-17 सिम बे अलरेडि लाइबिलिटिसा जोबबोगासिनो दंमोन आरो मालाय 2000 माबानिफ्राय थिननिफ्राय जेनाखि खामानि मावबोबाय थादों होमबा 16-17 सिमा अलरेडि जोबलांबाय लाइबिलिटिसफ्रा दा बेबो लासै लासै जोबलांगौमोन आरो लाइबिलिटिस गैयै खुनु सरकारानो गैया थांनाय बारनि हेमन्त बिश्व शर्मा बा सर्बानन्द सन'वालनि सरकार खुंनायाव 1.5 लाख क्रर थाखानि लाइबिलिटिस जादों दाबो बे लाइबिलिटिसा दङ जुदि कंग्रेसआ फैयोबा बेखौनो नांगौमोन थांनाय बारनि कंग्रेस गभर्नमेन्टआनो दिनै लाइबिलिटिस गालांनो थाखाय जों अर्थनैतिक भाबै दुर्बल जादों होननानै बेखौ दिनै गान गायफैगौमोन दा गावसिनि सरकार जाफिनबाय नालाय दा बेखौ बुंला खिन्थु लाइबिलिटिस गैयै खुनु सरकार गैया दिनैबो नरेन्द्र मदिया लाइबिलिटिस खालामगासिनो दङ दिनै आसाम गभर्नमेन्टनि जेनाखि दाहार गालांनो नागिरदों बा लाइबिलिटिस गालांनो नागिरदों सासे मानसियाव जोनोम जागोदान गथ'आनो दिनै 27,000 थाखा सुख'नांगौ जानानै दङ आसाम गभर्नमेन्टआ अभारअल इन्डिया गभर्नमेन्टआबो एखे जानानै दङ दा दिनै रिजार्भ बेंकआव दोननाय थाखा बेखौसो बख'नानै दिनै रायजो सालायगासिनो दं होमबा अर्थनैतिक भाबैनो दिनै मदिया इन्डियाखौ दिनै जौगालांहोनो हाला बिथाङा बिराद गिदिर गिदिर सिमां नुदोंमोन नाथाय गासिबो फैलार जाजोब्बाय नोंथां दहाय प्रश्न खालामनाय जे एमप्लयमेन्टआ दिनै माबा जालांदों हायलांदों एमप्लयमेन्ट मोनाखै जोंनि इउथ्सफ्रा दा बेनो नरेन्द्र मदिया जेबादि सिमां नुबोदोंमोन नाथाय बे सिमांखौ दिनै जाफुंनो हायाखिसै बरंस'
जोंनि लाइमोनफोरखौ गाज्रि लामायाव दैदेननाय बा हाखराव खोख्लैलांनाय खामानिखौसो दिनै मावगासिनो दङ मोनसेनिफ्राय मोनसे दिनै फाननानै जानाय रेलवे फाननाय एयारपर्ट फाननाय LICखौ फाननो नागिरनाय बेबादि मोनफा मोनफा जोंनि सम्पतिखौ फाननानै जानानै दिनै भारतबर्षखौ धंस' खालामनायनिसो जे नरेन्द्र मदिया दिनै खालामलांगासिनो दं। नैबे आयदायावनो नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे आथिखालनि थांनाय समाव प्रमद बर' बिथाङा मोनसे मेडियानि गेजेरजों मोनसे फोसावदोंमोन जे 1 लाख सुबुंफोरनो बा गोरिब सुबुंफोरनो माने न' होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा मोनफुंदों मोनफुङाखै रायजो राजाफोरा? दा बेखौथ' जोङो मोननाय नुवाखै। दा सरकारनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दा PMAY बे न'फ्रासो कनस्ट्राक्सन जागासिनो दं। दा BTCनिफ्राय एक्सट्रा बिदि जोङो न' होनायखौ नुवाखै। बिथांमोना बुंनानै लादों होगोन होननानै, खिन्थु दासिमबो बेबादि मोनसे आसनिया जे माने माबा मोनसे सेरेमनियेल प्रग्राम हिसाबै बेखेवजानाय माने जों दाबो नुनो मोनाखै आरो हानाय नङा जों बेखौ सानदों। SOPDनिल' फैसा फैगोन दा, SOPDनिल' फैसा। आरो जे BTCआव आगोलनि जेनाखि एग्रिमेन्टआव रायलायखानाय बोसोरफ्रोमबो 10% माने फैसा फैनाया इनक्रिज जालांनांगौ। नाथाय जों दा नुबाय थादों प्रमद बर'नि सरकाराव, हाग्रामा महिलारि सरकारा 17 बोसोराव दिनै फैसाया 10% बारायनानै माने थांनाय बारनि जे फैसा मोननाय हाग्रामा महिलारि दिनाव माने 671 करोड़ थाखा जाबायमोन। आरो बेखौ 10% बारायबा बेसेबां जागौमोन? 772 बिदिनो करोड़ बिदि जाहैनांगौमोन नङा होमबा? माने 7,000 करोड़नि बारा जाहैनांसिगौमोन। खिन्थु एबार प्रमद बर'नि सरकाराव मा जाबोदों माने 621 कौटिल' थाखा फैदों आरो मालाय। दाथ' लेटेस्ट फैसाया 602 कौटिल' हाबनानै दङ। SOPDनि फैसा बे बोसोरफ्रोमबो फैबाय थाखागोन। बे आसाम गभर्नमेन्टआव जेसेबां बाजेट खालामदों बे हिसाबै फैबाय थागोन बे फैसाया। बे लेपसेबोल जानायनि खोथा गैया SOPDनि फैसाया। दा बे फैसायानो दिनै 10% बारायनांगौआ दिनै खमायलांदोंसो आरो मालाय फोरमायनांदों। होमबा नों BTCआव मा मावनो हागोन? आरो दिनै खोनाबाय जोङो बे डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ, लामा बानायनांगौ, दालां बानायनांगौ, हस्पिटाल बानायनांगौ, साख्रिनि बेथन होनांगौ। बेफोर फैसाखौनो दिनै दाख्लै जों बे एसेमब्लि कुइसननि गेजेरजों जों मिथिबाय जे बेवहाय 600 कौटिनि मादाव 300 कौटि थाखाखौनो मेडिकेलाव साप्लाइ, बहाबा मास्कनि साप्लाइ, बिदिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव गासै 300 कौटि थाखानि साप्लाइ होनाय जों बे तथ्यखौ मोननो हाबाय आरो मालाय। होमबा नों बोरै डेभेलपमेन्ट जागोन? माजों गोरिब गुन्द्रा मानसिफोरनो दिनै न' लुना होगोन? बेखौ जोङो असम्भब नुदों आरो मालाय। बे सरकारा नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे सरकारा बारा गोबाव जायाखै होननानै बुङो। बे गासै बुस्थुखौ खनसेनो मावफुंजोबनो नांगौ नामा होननानै मोनसे बाथ्रा सिखांबाय थादों। दा बेवहाय BPF राजखान्थि हान्जाया बेखौ अपोजिसन थानाय हिसाबाव बिथांमोना गले गले बुंदों जे बै मानो जायाखै, बै जायाखै मानो। दा बै बाथ्राखौ बुंबाय थादों। नाथाय जदिअबा बिथांमोना खम समल' सरकाराव फैबाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा बिथांमोना जे 1 इयारबो कमप्लिट जाबाय, नाथाय आरोबाव सम नांबावगौ होननानै बिथांमोना बुंदों। दा मा बुङो बेनि सायाव? दा बेवहाय बोसोरसेयाव गासिबो जाजोबा जों मिथिगौ, खिन्थु माखासे जिनिसखौथ' मावनो हायो। माबा मोनसे खुन्थिया गायसननाय मानाय खामानि, माबा मोनसे खामानिया दा हाफ दानबाबो स्टार्ट जानांसिगौमोन। जेनेबा बोसोरसेयावथ' माबा मोनसे न' बानायनायाथ' हयथ' 5 स्टरि बिल्डिं बानायनो नागिरदों, खिन्थु ग्राउन्ड फ्ल'रा जानांगौ, बेफोरबायदिथ' मोनसे थायो। नाथाय बेबादिबो मोनसेबो दिनै स्टार्ट जायाखै। दिनै बेखायनो बिथांमोना खालि जोंखौल' बखिबाय थायो। BPF दोलोखौ 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै बिथांमोना खालि नाम खारि रायबाय थानाय। जों ओंखायनो होनदों नोंथांमोना मालायखौ नाम खारिनो नाङा, नों गावनाव मावनानै देखाय। सासे मानसिया खालि मालायनि आबाद मोजां जानायखौ हिंसा खालामनानै बिनि दुब्लियावल' मोसौ हगारखोमानानै, बोरमा हगारखोमानानै, हांसो दाउ होसोमना दोनहरबाय थायोबा गावनि खामानिखौ माला मावगोन? दा बेनो जागासिनो दं बे हिंसा। मानसिया हिंसा जाबा उन्नति जानो रोङा। आरो बे हिंसा खुरिया मानसिफोरखौनो जाय मानसिखौ हिंसा खालामो बेफोरखौनो माने हिंसा खालामग्रा मानसिखौ दायना होना होमबा? दा बेफोर दायनानि खामानिखौ जुदि मावबाय थायोब्ला गाव माने बोरै उन्नति जानो? ओंखायनो जाया, गावनि खामानिखौ माव। दिनै 17 बोसोराव जाजोबदों मादों होननानै दाख्लै एसेमब्लियाव बिथांमोना बुंबाय तदन्त जानांगौ, CBI तदन्त जानांगौ। जों वेलकाम खालामदों, खालाम। एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमा बेनो, डेम'क्रेसिया बेनो। दिनै तदन्त खालाम, जोंहा आपत्ति गैया। दाय मोनबा एरेस्ट खालाम, हम जेलाव सो, आपत्ति गैया। खिन्थु नोंथाङाबो नोंथांनि खामानिखौ मोजाङै माव। दिनैथ' बे फुरा बोसोरसेयावथ' माबा मोनसे मावनानै दिन्थिनो हानाय जानांगौमोन। खालि दा जों तथ्य मोनबाय, नै खालि माने माबाल' साप्लाइ आरो साप्लाइ। दिनै बै समाव प्रमद बर'आ गाव बुंदोंमोन, दाबो हयथ' मबाइलफ्राव नायबा नुगोन, BTC माने साप्लाइ होनलायलायनाय मोनसे खोथा दं प्रमद बर'आ। दा जों मा होनगोन? प्रमद बर' माने साप्लाइ होनबा बिथाङा सुखुगोन नामा? माने नोंथांनि बायदिबा एखे
थासारियावनो एखे थासारियावनो दङ खिन्थु जों दिनै नुदों बे 2003 सननिफ्राय 2011 सनसिम खुनु साप्लाइनि बेबादि बुरजा एमाउन्टनि साप्लाइ गैयामोन खिन्थु 2012नि उनावहाय दिनै बै रिलिफ जानाय मानसिफोरनो दिनै थोरसि लथा राननानै होनांगौ कम्बल राननानै होनांगौ मुसारि रानना होनांगौ बिसोरनो इमिडियेट रिहेबिलिट खालामनांगौआवसो बे माखासे फैसाफोरखौ साप्लाइआव बाहायनो गोनां जादों खिन्थु दिनै प्रमदआ बोसोरसे जायैयावनो खालि 600 कोटि फैसाखौ 300 कोटि गासिबो जुदि साप्लाइआव जुदि राननानै होयोब्ला दिनै बोरै जानो बोरै डेभेलप जानो दा बे मालायखौल' हिंसा खालामाबालाना दिनै खावरायगोन प्रमद बर' मानाव गेदेर बिथांखौ दिनै मालायखौ हिंसा खालामाबालानो खामानियाव गोजोमनानै था नङा होमबा रायजो राजाफोरनि मोजां खामानि माव जे फ्रुटि होबोदों बेखौ पालन खालाम पुरन खालामनानै हो नोंथाङानो हयथ' 20 बोसोर सिब जाहैनो हागोन बेथ' जों आपत्ति गैयाना नाथाय नों मालायखौल' जाख्ल'दों होनबायबाथ' जानाय नङा दिनै रायजो राजाफ्रा होनगासिनो दङ प्रमद बर'आ जाख्ल'वाखै मन'दों जाख्ल'नायजों मन'जों डिफारेन्स दं नङा होमबा जाख्ल'बा एसेबाबो थायो खिन्थु मन'बाथ' ग्लब जोब्बाय नङा होमबा बेहाय रावबो मोनजाला दा बेखौनो जों खोनागासिनो दं 30% दिनै 80% बे 18% बेफोरबायदि लालायनानै दिनै साप्लाइनि खामानि होनाय मानाय बेखौ जों नुगासिनो दं आरो दिनै जों नुबाय थाबाय माने बर' इउथ्सफ्रा बिराद डिप्राइभ जागासिनो दं खामानिफ्रा दिनै बर' इउथ्सफ्रा मोना सोरबा डिब्रुगड़निफ्राय लाबोयो सिलचरनिफ्राय लाबोयो गुवाहाटिनिफ्राय लाबोयो मालाबा बेंगलनिफ्रायबो दिनै थिकादार लाबोनानै खामानि होनाय नुदों होमबा दिनै बर' जाथिया दिनै 50 बोसोर दावहा नांनानै दिनै गावनि जिउखौ बावलांबाय बे बावलांनायनि बिनिमयखौ दिनै जुदि जोंनि बर' सेंग्राफ्रा जुदि एन्जय खालामनो मोनाबा मोसानाय माबा ड्राग्स जानाय मानायनि खोथा बुङाखै आं बेनि जे फिथाइ बेखौथ' मोनजाथारनांगोन नङा होमबा दा बेवहाय मा खामानिनि थाखाय बिथांमोना हायार लाना फैयो गुबुननिफ्राय दिनै बे साप्लाइनि थाखाय खामानि लाना फैनाय मानाय बेखौथ' जों नुगासिनो दङ बेग साप्लाइ होदों बेगाबो मोजां क्वालिटिनि नङा दाख्लैथ' पेपारफ्रावबो ओंखारबाय दिनै मास्क साप्लाइ होदों बे एकदमबारे जायफोरखौ माने खुगावनो होथावा बेफोरबायदि मास्कखौ दिनै साप्लाइ होदों दा होमबा बेफोरबायदि निम्नमानि एखेबारे मिनिमाम लेभेल आरोखि निम्नमान माने गाहाय थाखोनि बुस्थुफोरखौ साप्लाइ होनानै दिनै जोंनि गेजेराव रायजो राजाफोरखौ थगायनायनि जे खामानि बेखौसो मावबाय थानाय जादों जों बेखौ दिनै बुंनो हायो नोंथांनाव मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों आङो जिहेतु बिपिएफ राजखान्थि हान्जाया नैबे दा थानाय सरकार बे सरकारखौ गनाया होनानै मोनसे गोजौ बिजिरसालियाव मोनसे केस होनाय जादोंमोन दा बेयाव बे थासारिया माबोरै दं दा जेननायनि बाथ्रा नङा जे थांनाय बाराव जे इलिगेल भाबै बिथांमोनहा जे सरकार दाबाय जोङो बिपिएफआ 17टा देरहादों जों पिपुल्स मेन्डेटखौ जों मोन्दों दा बे एज पार रुल अफ दि माने डेम'क्रेसि दा बेवहाय मेजरिटि पार्टिया सरकार दानो मोननांगौ आरो बेखौ इनभाइट खालामनांगौआ गभर्नरनि दायथ'मोन दा बिथांमोना बेखौ खालामाबालानो दिनै गभर्नरा बेखौ खालामाबालानो माने प्रमद बर'खौ इउपिपिएलखौ बिजेपिखौ बिथांमोनखौ एलायन्स गभर्नमेन्ट दानो दिनै लेंहरनानै क'क्राझाराव शपथ ग्रहण खालामबाय दा बेखौ जों मानिनो हायाखै ओंखायनो जोङो थांनाय बाराव केसबो होनाय जादों आरो बै हाइकर्टनि केस होनाया दिनै बारडि ओंखारबाय मा फ्लाड टेस्ट जाफिननांगौ दा फ्लाड टेस्ट जाबाय दा फ्लाड टेस्टआबो बेहाय जिबादि जानांगौबो जायाखिसै दिनै हेन्ड राइटिंजों फोजोबलांबाय खिन्थु कम्प'जिट फ्लाड टेस्ट होनोबाथाय बाय बेलट नङाबा बाय इभिएम जानांगौमोन नाथाय बेखौ खालामाखै दा बिनि थाखाय जोङो दुखित बेवहाय डेम'क्रेसि हिसाबै जेबो थांनानै थायाखिसै डेम'क्रेसिया बेवहाय मार्डार जादों बाब्राब थैनाय बादि जादों बेहाय हां थिफुं दं दाबो दा बेवहाय जों केस होनायाव दिनै बेफोर ओंखारबोदों दा बेवहाय जों मोनसेखौ दिनै इस्टाब्लिस खालामनो हाबाय जे नेक्स्टफ्राव सोरबा जुदि लार्जेस्ट पार्टि जायोबा बेखौ गभर्नराव लेंहरनांगोन बेखौ जों दिनै इस्टाब्लिस खालामनो हाबाय आरो मा बे केसनि गेजेरजों इस्टाब्लिस खालामनो हाबाय आरो जों कम्प'जिट जाफिननांगौ होननानै दिनै बेखौ जों खालामदोंमोन नाथाय मा बुंनो मानसिनि साननाय हनायखौथ' रावबो मिथिजोबा इसोराबो मिथिजोबा होनना बुंदों दिनै बिथांमोना सोरबाया राजिब ब्रह्म होन प्रबाद ब्रह्म होन रेवरेवा नार्जारि हारि होन धनन्जयमोन होन दा बे माखासे साद' जोंनि जे एमसिएलएफोर दिनै मा लब नुनानै दिनै थांदों बेखौ जों मिथिला हयथ' बेक्तिगत टेकनिकेल प्रब्लेम जादों ना मादों जों बुंनो थाङा खिन्थु बिथांमोना दिनैहाय फोथाय खेबस' खालामदों रायजो राजाफोरखौ बिथांमोना देरहानायाथ' बिपिएफ हिसाबैसो देरहादों सोरबा बिपिएल बिजेपि हिसाबै देरहायाखै दा बेवहाय बिथांमोना फोथाय खेबस' खालामलांदों दा बेवहाय बै जे कम्प'जिट फ्लाड टेस्ट जाफिननांगौ दा बेवहाय माने जेबो दानि रिलेभेन्सि नंला बे मानो होनबा जोंनि माखासे साद' एमसिएलएफ्रानो जुदि हजोंहाय बारलांखाबायब्ला दा सोरखौ लानानै सरकार फर्म खालामनो दा बे दानि थारिखआव रिलेभेन्सि गैला थेवबो जों मोनसे बिपिएफ हिसाबै इस्टाब्लिस खालामनो हाबाय जे बे
एबारनि लार्जेस्ट पार्टि जाय जागोन सासे बाराबाबो सरकारा लिंहरथारनांगोन बे जेरैखिजाया जासिगोन आरो माने नोंथांमोननि बे जाफुंसारनाय जाहाथे इयुनाव बेबादि जाया बेनि थाखाय जोङो दिनै इस्टाब्लिश खालामनो हाबाय आरो माने बेहाय सोरबा गभर्नरा फैनानै सोरबा चिफ मिनिस्टारा बेवहाय माने सोरखौबा माने लिलि हटेलाव बन्द' खालामनाय माबा बन्द' खालामनाय बेफोरबादि पलिटिक्सआ नेक्स्टआव जानो हानाय नंला बेनि थाखाय जोङो मोनसे डेम'क्रेसिखौ इस्टाब्लिश खालामनो हाबाय आरो जोंनाव मोनसे खौरां सौफैदों थामहिनबा जों मिथिनो मोन्दों नैबे सालबारियाव जानाय नोंथांमोननि फार्स्ट गिबि नैबे मावसुमा मेल दा बेवहाय जिखिनि MCLAफोर दङ MLAफोर दं बिथांमोनखौ गुबुन राजखान्थि हानजायाव थांनाङा होननानै मोनसे शपथ ग्रहण लाहोदों होननाय जों खोनानो मोन्दों बेसेबां सैथो बियो बेखौ जों खालामहोदों मानोना सासेनिफ्राय सासे जुदि गुगालांबाय थायोबा पार्टिनि अस्तित्वआ मा थागोन आरो जोंना 6 सिडुल हिसाबै एन्टि डिफेक्सन ल'आ नाङा 6 सिडुलाव बे जाबाय ट्राइबेलफोरनि पलिटिक्स नालाय ओरै एन्जर फालोबादि ओरै ज' ज' मोसौफोर बादि जेरै गांसो जालाङो सासेया बै मोसौ फालोफोरखौ जेनेबा बे मोसौनि जे लिडार थाया होमबा गलियाव सासे हालुवा गेदेर बेनो जे मा होनो बेल गानहोआ होमबा गोदोनायाव गल्डिं होननाय नङा होमबा बेबादि बे हालुवा गेदेरा जेरै जालाङो बिथिं जालांनाय दा बेफोरबायदि साइसनि पलिटिक्स आरोखि लकेल सेल्फ गभर्नमेन्ट जायखौ होनो लकेल सेल्फ गभर्नमेन्ट बे 6 सिडुल दा ओंखायनो एन्टि डिफेक्सन ल'आखौ नाङा ओंखायनो गोसोबादि बारबोलाय बेयो 6 सिडुलाव जायो आरो मालाय दा बेयो जाहाथे जाबावा ओंखायनो बिथांमोनखौ इसोरनि नाम लाहोनानै गडनि नाम लाहोनानै जों बिथांमोनखौ सपर्ट लाहोदों जाहाथे इयुनाव बारलाङा फोथाय खेबस' खालामा रायजोनि बिसासखौ जाहाथे लाखियो हाग्रामा महिलारिनि मान सन्मान BPFनि मान सन्मान दिनैखौ लाखियो बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो सपर्ट लाहोदों अटटेकिं लाहोदों दा बै जाहोनखौ मा बुंगोन जाय बिथांमोना माने नैबे BPF नागारनानै गुबुन दोलोआव हाबफैबाय UPPLआव हाबबाय खावसे जोंहा BJPआव हाबहैबाय खावसे दा बे बिथिङाव मा होनगोन दुरबल जाथारबाय नामा BPF राजखान्थि हान्जाया बे दुरबल जानायनि बाथ्रा नङा बेफोर सोब राजनितिक दलावनो जायो जेरखम कंग्रेसनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा फैदों गावनि सापर्टिं माखासे मानसिफोरखौ लानानै फैदों दा बेबो जायो गोजौआवबो सेन्ट्रेलावबो बिदिनो जानायखौ जों नुदों ओरै बारलाय बे पलिटिक्सआव जायो दा सोरबा सासे थांदों बारलांदों हिसाबै पलिटिकेल पार्टिया दुरबल जायो बे नङा गोदान जेनेरेसन फैगासिनो दङ गोदान जेनेरेसन हाबगोन ओंखारनाया ओंखारलांगोन आयाराम आरो गयाराम जायखौ बुङो नङा होमबा फैबाय ओंखारलांबाय बेफोरबायदिया पलिटिक्सआव थाखायो बे दोहौजों जायो मदि दोहौ मोनसे फैदोंमोन कंग्रेसनि मानसिया गासिबो BJPआव हाबदोंमोन मोनसे दोहौ फैदों जोंनावबो प्रमद बर'नि दोहौ फैदोंमोन मोनसे समाव नाथाय बे दोहौआ खामानि होआखै खिन्थु बिथांमोनहा दिनै गावसोरखौ दुगानानै लायो जों UPPL सरकार होननानै खिन्थु दिनै बिदि नङा बिथांमोनहा जे मोनसे एलायन्स गभर्नमेन्टसो गावनि आथिङाव गसंनाय नङा बिथांमोना मालायनि आथिङाव गसंनायसो मालाबा जे ग्रुप गोलैलांगोन मालाया जे नोंखौ हमथाना लाखिबाय थागोन बे नङा बे प्रमद बर'नि सरकारा जे 5 बोसोर फुरा जे खुंनो हागोन बेखौबो रावबो गेरेन्टि होनो हाया दिनैनि थारिखआव बेबादि अबस्था थास'लायनि दै बादि बिथांमोननि जे सरकारा दा माला बायगोन बेखौ जों मिथिस' हाया दा बायनो हागौ बिथांनि सरकारा दा बेबादि दा बेयाव सोरबा थांदों फैदों बिदिनो खोथा गैया BPF दला दिनै मजबुत जानानै दङ हाग्रामा महिलाया थैनानै थाङाखै जों इउथ BPFनि लिडार जों थैनानै थाङाखै जोंखौ फल' खालामगासिनो दङ कलेजनि सात्रफोर इउनिभार्सिटिनि सात्रफोरजों जों रायज्लायहरबाय थायो सारमोना थिगैनो थानांगोन आदामोना थिगैनो थानांगोन प्रमद बर'आ दिनै जाथिखौ दिनै थगायबाय बर' जाथिया जोबलांसै दिनै प्रमद बर'आ जेबो बुङा एबसुआ जेबो बुंला ट्राइबेल ब्लकखौ दिनैहाय जेनेरेलाइज खालामनायनि बाथ्रा बुंबाय थादों एबसुआ जेबो बाथ्रा बुंला दिनै इउथ BPFआनो गसङाब्ला BPFआनो जुदि गसंनानै थायाब्ला जाथिया थांनाय नंला बे बाथ्राफोरखौ जोंनो मेसेज होबाय थादों आरो मालाय जों उत्साहित जादों आरो जों बिसास दङ फैबाय थानाय इलेक्सनाव हाजार इउथ्सफ्रा जोंजों बाहागो लागोन आरो बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार बेखौ खुनुरुखुम 4 बोसोर थांब्लाबो नेक्स्ट 5 इयार्स 2025आव जे जानो गोनां जे इलेक्सन बिथांमोना जोंनि क'क्राझाराव थांनाय बारावथ' सानैल' देरहाखादों सासेल' क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै चिराङाव सासेल' दा बे सासे सानैयाबो दिनै जिर' जाहैबावगोन आरो जों उदालगुरिनिफ्राय मोनसे मोजां मेन्डेट मोनगोन बाक्सायावबो जोङो मोनसे मोजां मेन्डेट मोनफिननानै 30+ बे मिसनाव जों दं दागोन आरो जोंनि मिसना 2025 एन्ड 30+ बे मिसनाव दिनै जों दंबाय थायो आरो बिनि दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलाव वार्कशप जादों गाबोन ब्लक लेभेलाव जागोन प्राइमारि लेभेलाव जागोन आरो लोगो जोङो भिलेज टु भिलेज आरो मेन टु मेन बे मबिलाइजेसनखौ जों स्टार्ट खालामगोन BPFफोरखौ स्ट्रेंथेन खालामगोन सरकाराव फैफिनगोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंना होलांगोन जोंहा बे कमिटमेन्ट दङ बे कमिटमेन्टखौ जों जेरैखिजाया मावफुंगोन गोजोननाय थाबाय नोंथाङा गोबां बाथ्रा बुंबाय नायगिरि लोगो नोंथांमोन जों गोबां बाथ्रा जों BTR रेकर्डनि सोमोन्दै सावरायगोन लाइमोनफोरनि
गोनांथार खायसे आयदानि बागै जोङो आरोबाव सावरायगोन नैबे समाव जोङो दान्दिसे सम जिरायथ'नोसै। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, ट्रिबेल इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन। दान्दिसे सम जिरायथ'नायनि उनाव जोङो गुबै आयदासिम फैफिनबाय। नोंथांखौ नैबे समाव फिन बरायफिनबाय। नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आथिखालनि सोरखारा मानो खामानि मावनो हायाखै? बे रायजोनि मोनसे सोंलु। मा जाहोनाव बिथांमोना खामानि मावनो हायाखै? दा बे बेलायाव दिनैहाय अनेकथा कुइसन जायो। सरकारा मानो मावनो हायाखै, आसाम गभर्नमेन्टआ मावनो हायाखै, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हायाखै। दा पेरेलेलि एस अल इन्डिया हिसाबै बे एखे जिनिसानो जानानै दं। दा बेखौ नरेन्द्र मदिया मालाबा बुंनो नागिरो कभिडनि थाखाय जादों। ओरै हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङाबो बुङो, आसामनि चिफ मिनिस्टार, कभिडनि थाखाय दिनै फाइनान्सियेल जोङो माने क्रेकडाउन जानांबाय। आरो दिनै प्रमद बर'आबो बुङो स्टेट गभर्नमेन्टआव फैसा गैया आरो जों मा खामानि मावनो। दा बेफोरबायदि दाय होलायबाय थादों आरो दा दाय होलायबाय थादों। दा बेफोरबायदि पेन्डेमिक जादों, थेवबो गोदोबो बिदि पेन्डेमिकफ्रा जाबाय थादोंमोन, खिन्थु अर्थनैतिक बेबस्थायाथ' माने बिदि गाहायाव थाङाखैमोन, डिक्लाइन जायाखैमोन। नाथाय गोलाव समबो बे नैबे पेन्डेमिकआ थायाखैमोन। नाथाय एबारनि थासारिया एसे आलादाखौ जों बुंनो हागोन, मानोना गोबाव सम लकडाउनबो थाबाय, फारसेथिं दासिमबो कभिड भेक्सिन बे सोलिबाय थादों। दा बे बेलायाव बे बेलायावथ' खामानि मावनो हायिद्राय जानो नाङा। सरकाराथ' थावनि दामखौ बारायना होदों, जेसेबांनाखि लस जादों बेखौबो बोखांफिनगासिनो दङ। कभिड भेक्सिन होदों, बेखौबो नों कभिड भेक्सिननि नामाव दिनै रायजो राजानिफ्राय नोङो GST लागासिनो दङ, GSTखौ बारायना होदों। दा बे सरकारा माने गावनि बाख्रिनिफ्राय मालाबा फैसाखौ खथि खालामा, रायजोनिफ्राय बोखांबाय थायो। जिहेतु थाव गुबैनि दामा दिनै 200 थाखानि बारबाय, पेट्रला दाख्लै 112 थाखा जाबायमोन, दासो दिनैहाय खमायफिनदों। दा बै समावनो बे जे गभर्नमेन्टआ खरस खालामनाय फैसा बेखौ दिनै बिथांमोना मोनसे लेभेलाव दोनहैफिनदों। दा बेयाव खामानि मावै जानो नाङामोन आरो मावनो हायि जानो नाङामोन। दा मदिया दिनै मा खालामनो नागिरदों, दिनै मानाव गेदेर भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा गासिबो जिनिसखौ प्राइभेटाइज खालामनानै दिनै माने सरकारनि बाख्रिखौनो दिनै लांदांसो खालामनो नागिरगासिनो दं आरो मालाय। सरकार हिसाबै मावनांगौआनो जेबो गैला। दा रेलवे डिपार्टमेन्टआ जुदि प्राइभेटाइज जायो आरो बेवहायलाय मा मावनांगौ थानांगौ? एयारपर्टखौनो जुदि नों बायजोबोबा सरकारा मा मावनो थानांगौ? दा बेबायदि फैसा खामायनायनि, रायजो राजाफोरनो खामानि होनांगौनि, एमप्लयमेन्ट जेनेरेसन खालामनांगौनि जेबो सिन्ता धारायानो गैला बे नरेन्द्र मदिनाव। बेफोरबायदि जादों आरो माने सारा बिश्वआव भारतबर्षखौ गोहो गोरासिन रायजो खालामनो नागिरदों, दिनै गलामसिनसो जानानै थांगासिनो दङ। बेफोरबायदि अबस्था। नों बोरै जुजिनो दिनै चाइनाजों? चाइनाया दिनै नाम्बार 1आव फैबाय, दिनै पजिसना अर्थनैतिक बेबस्थाया गासिबो दिगावनो चाइनाया नाम्बार 1आव फैबाय। नों दिनैहाय जुदि आमेरिकाजों लोगो जाबाय थायोबा नों इन्डियाया बोरै डेभेलप जानो? गलाम रायजोजोंसो नों लोगो जागासिनो दं, बोरै जानो नों? दा बेफोरबायदि एमप्लयमेन्ट पलिसिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो लानांगौ, स्टेट गभर्नमेन्टआबो लानांगौ। आरो जोंनाथ' BTCआ लानो हायो, गावहानो लेजिस्लेचार पावार दं, लानो हायो। नाथाय बेखौ बिथाङा खालामाखै प्रमद बर'आ। दिनै बे कभिडखौनो दाय होलायबाय थादों। दाख्लैबो एसेम्ब्लियाव एन्सार कुइसन जालायलायदों जे दिनैहाय गेस्ट हाउसफोरखौ मानो सलायाखै, बेफोरनिबो प्रश्न जादों। बिथाङा एन्सार होदों जे कभिडनि थाखायनो जोङो रावनिबो जिबनजों जों गेलेनो सानाखै। बिदिथ' जानो नाङा। गभर्नमेन्टआ दिनै स्कुल कलेज गासैबो खुलिना होजोब्बाय, बे गेस्ट हाउसावलाय माथो गिनांगौ दं? बे जाहैबाय दायित्व लानो बानानै एरायनाय, बे स्केपिं जेनाखि एटिचिउड मानसिनि, बेखौसो खालामबाय थादों। दा SOP होखानानै दं गभर्नमेन्टआनो। सरकारि साख्रियावलाया 30% जानानै जानांगौ, 50% जों कर्मचारिजों जानांगौ, बेबायदि SOP होनानै दोनखाबाय। दा बेबादि नों मावबानो जायो। नाथाय गासिबो दिनै गेस्ट हाउसफ्रा दिनै बन्द' जाजोबदों, होनबा बोरै इनकाम जेनेरेसन जानो? दा दिनैहाय बिथाङा मोनसे नंखाय बाथ्राखौनो बुंबाय। दिनै एसेम्ब्लियाव बुंदों जे बिथाङा बेलटलानि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बे बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिलनो दिनै बिथाङा बड'लेण्ड वेलफेयार बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनो दिनै बिथाङा भारायाव होदों होनना बुंबाय दाख्लै कुइसनाव। नाथाय जों नुबाय माने भारानि खुनु एग्रिमेन्टआ गैया दा BTCआव। दाख्लैनि एजुकेटिभ काउन्सिल गावसिनि मिटिं जाबा बेखौ माने कमिटि दानानै माने बै जायगाखौ नायथिंनो सोरबा इन्जिनियार EMनि कमिटि दाना होदों। होमबा रायजो राजाखौ थगायनाय जादोंना जायाखै?
थगायनाय जादों नङा होमबा भारायाव होदों खिन्थु जेबो एग्रिमेन्ट गैया बे थगायनाय जादोंना जायाखै खिन्थु जोंनि MCLA फोरनि प्रश्न खालामनायाव एन्सारखौ होदों बिथाङा जे माने बेखौ भारायाव होनाय जादों होननानै खिन्थु अफिसियेल जेबो रेकर्ड गैया होमबा दिनैहाय रायजो राजाखौ थगायनाय जादोंना जायाखै बे पबित्र सदन जायखौ एसेम्ब्लिखौ गोथार जायगा होनो रायजोफोरनि खांनाय रायजोफोरखौ खांनाय गांनाय उखैनाय गलाम गरिब सेंग्रा सिख्लानि साख्रि बाख्रि अबाब अभियोग हा सम्पतिफोरनि रैखाथिनि बाथ्राखौ सावरायग्रा बे जायगायावनो दिनै जुदि थगायोब्ला बे प्रमदखौ बेसेबां दिनै बिसास खालामनो हागोन बे मोनसे प्रश्न जादों जोंनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव आरो दिनै मोनसे प्रश्न खालामदोंमोन प्रमद बर'नि सिगाङाव जे दिनैहाय बे थांनाय जे फेक एनकाउन्टार जादों जोंसार आरो जनक बसुमतारी बिथांमोनखौ दिनै पुलिसा एनकाउन्टार खालामना बुथारबाय फेक एनकाउन्टार खालामना बुथारबाय दा बिथांमोननि एक्सग्रेसिभ फैसाया बोरै जानानै दङ बिथांमोननो मा रिहेबिलेट खालामनाय जाखो दा बिनि प्रश्नआव बुंदों बिथांमोना जे जोङो BTC गभर्नमेन्टनिफ्राय 1 लाख फैसा होबाय दा बेवहायथ' सरकारि जेबो रेकर्ड गैया फाइनान्सियेल सेंसन खालामनाय जेबो लेखा गैया सेक्रेटारियेटनि जेबो अर्डार गैया 1 लाख फैसा होदों होननाया बे दिनै UPPLनि आइजो गांखंनि आफादगिरि बे आब' बिना गयारियासो सारादु खालामनो 1 लाख फैसा होनो बोदों जाहैबाय बेथ' अफिसियेल फैसा नङा पार्टि होनायसो बे अफिसियेलबाथ' चेक होनांगोन नोङो बेवहाय सेक्रेटारिनिफ्राय मोनसे सेंसन लेटार थांनांगोन दा बेफोर जेबो गैया होमबा दिनै रायजो राजाखौ थगायनाय जादोंना जायाखै मोनसेनि उनाव मोनसे थगायनाय आरो मालाय आरो बिथांमोना फेक एनकाउन्टार खालामदोंब्ला जुदि बिथांमोनखौ ULBनि सोद्रोमा होननानै बिथांमोना सिनायथारबायबा एक्सट्रिमिस्टनोथ' रावबो बेबायदि रिहेबिलेट खालामा मानो खालामखो बिथांमोना गभर्नमेन्टआ जेननाय BTC गभर्नमेन्टआ जेननाय जादोंना जायाखै बेलाय BTC गभर्नमेन्टआ लाजिनांनाय दिनै प्रमद बर'आ लाजिनांबाय दिनै ULBनि सोद्रोमा होनोबा दरखार गैया एक्सट्रिमिस्टनोथ' रिहेबिलेट खालामा मानसिफ्रा माबाया गभर्नमेन्टआ दा बेखौ बिथाङा खालामनानै गावखौ सासे खुंथायनि जे गियान गैयै बे दिनै बेखौ प्रमान खालामनाय जादों आरो बिथाङा गुड गभार्नेन्सनि बाथ्रा बुंबाय थाबाय आगोलाव इलेक्सन समाव दाथ' मा गुड गभार्नेन्स जादों बेफोर सिस्टेमानो गैया बे गुड गभार्नेन्स होनो नामा बिदिखौ खुनु सेक्रेटारिनि अर्डार गैया माबा गैया बिदिनो खामानि मावबाय थादों दा खोनाबाय थादों जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टआव दिनै फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनायनि बाथ्रा सात्रफोरनो दा बेखौबो दिनै सेक्रेटारि अर्डार गैयाबालानो डाइरेक्टरनो फन हरनानै गावनि राइटिं बिलाइयाव लिरनानै माने मोनसे प्रसेस बानायनो थिननाय बेफोरबायदि आरोखि दिनै अर्डार होनानै दङ जाहैबाय दा बिदिजों बोरै जानो दा बिदिबा नोङो बे जे सिस्टेम गैयाबा बे जे सात्र नंगौना नङा बे जे ल' कलेजाव फरायो बे गभर्नमेन्ट कलेजाव फरायो साइन्स कलेजाव फरायो बा बबेबा सालबारि कलेजाव फरायो बेहा जुदि रिडिं सार्टिफिकेटआनो गैयाबा बनाफाइड सार्टिफिकेट गैयाबा नों बेखौ बोरै स्टुडेन्ट हिसाबै आइडेन्टिफाइ खालामनो दा बे सात्रफोरनि नामाव सोरबा बोराय मानसिफोरनो स्कलारशिप होनाय बादि फाइनान्सियेल एसिस्टेन्स होसिगोन आरो मालाय बेनो जाबाय गुड गभार्नेन्स जेबो सिस्टेमानो गैया दा बेखौनो जों मिथिबाय आरो दिनैहाय प्रमद बर'आ गाव खुंनो रोङा होननाय बादि आरो देखायगासिनो दङ 16था डिपार्टमेन्टखौ डिसिनो हगारना होबाय माने बेखौ गाव खुंनो रोङैसो होननाय जायोना जाया जोंनि BTC एकर्डआव बा दानि BTR एकर्डआवबो दिनै बेबादि डिसिनि पावारखौ मोननायानो लिरनाय गैखाया खिन्थु बाहायनो हागोन होननाय लिरनाय दं खिन्थु मा खालामदों प्रमद बर'आ डिसिनि पावारखौसो जों एन्जय खालामनांगौमोन दा मा खालामदों प्रमद बर'आ डिसिनि पावारखौ लाबोनो नागारै गावनि पावारखौसो हरनानै दोनदों आरो माने बे जाम्बानि परिचय जादोंना जायाखै बुरबकनि परिचय जाबाय दा आरो दा जोङो बिर'धि पार्टिया होनबाय सोरबा इन्टेलेक्सुवेलफ्रा होनबाय जे पावारखौ डिसिनो हरजोब्बाय दा BTCआ जेबो गैला दा बेखौ आसाम गभर्नमेन्टआ मा बुद्धि खालामबाय एडमिनिस्ट्रेसन साइडजों दिनै जेनेरेलाइजेसन खालामनानै आसामनि सिङावनो BTCखौ लांफिननायनि खुंथायखौ दिनै बे सेस्था खालामबाय मा दिनै मोनब्रै जिल्लानि डिसिफोरखौ डाइरेक्ट सेक्रेटारि खालामहरनानै पार्सियेल सेक्रेटारि खालामहरनानै BTCनि टटेल एडमिनिस्ट्रेसनखौ डिसिनि थ्रुयै दिनै सालायनो नागिरबाय आरो मालाय BTC होननाय जेबो गैला बे लकेल सेल्फ गभर्नमेन्ट सेल्फ रुलनि बाथ्राया गैला बेवहाय गोदो डिसिफ्रा जेबो आखाइ गैयामोन BTCआव मानो होनबा बे लकेल सेल्फ गभर्नमेन्ट बियो नोङो डेभेलपमेन्टखौ बोरै खालामना लाबाय था बे हगारना होखानाय 6 शेड्युल एरियायाव DCSP हम मिनिस्ट्रि DCSPआ एक्सक्लुडेडखा जोंनि एकर्डआव BTCआव दा नाथाय बेखौ दिनै बिथाङा गाव मा सानखो दा दिनै बिथाङा क्लियारिफिकेसनखौ होनबाय थायो जे करापसनखौ मिनिमाइज खालामनोसो बेखौ खालामनाय जादों करापसनखौ मिनिमाइज खालामनोबा दिनै मा बुजिदों जेनेबा गभर्नमेन्टआथ' UPPLनिनो गभर्नमेन्ट होमबा प्रमद बर'आ गावनि MCLAफोरनि सायाव बिसास गैया नामा जे गावनि MCLAफ्रा बेखौ माने जाख्ल'नायाव माराथक एक्सपार्ट ओंखायनो बिथांमोनखौ जोङो प्रिकसनारि मेजार लाखानांगोन ओंखायनो डिसिनो हरखानांसिगोन बेखौसो बुजायदोंना बुजियाखै देट मिन्स मा जादों करापसनखौबो एसे रिडिउस खालामनो थाखाय बिथाङा खालामदों होनदों खिन्थु डिसि अफिसावबो फैसा लाजाग्रा मेला दंना
जों लोगोफोरनाव माखासे सोंबाय थादों जायफोर कन्ट्रेक्टर मावग्रा दिनै बिथाङा डिसि अफिसावबो दिनै बिथांमोना फैसा लाजानाय जोंनो खोन्थाबाय आरो डिसि अफिसाव दिनैहाय माने करापसन जाया होनना सोर बुंनो हायो डिसिनि सायावथ' तदन्त जाया होननाथ' बुंनो हाया चिरांनि डिस्ट्रिक्टआ फैसा करापसन खालामनायनि जेल जादों होमबा क'क्राझारनि डिसिया बाक्सानि डिसिया उदालगुरि डिसिया जे फैसा जाया बेखौ बोरै बुंनो हायो डिसि अफिसाव टप लेभेलाव करापसन जायो बेखौ खिन्थु तदन्त खालामग्रा रावबो मानसि थाङा दा बे डिसिनि गेजेरजों करापसना जे मोनसे लेभेलाव माने रिडिउस जागोन मागोन बेखौ जों जेबो बुंनो हाया दा बेवहाय जोंहा जोंनि पावार जों लानांगौसो मर पावार जों लाबोनांगौ नाथाय बिथाङा पावारखौ उल्टा हरबाय दा बिटिसिया बिटिसि बादि गैला दा बेनो मोनसे प्रमान जादों प्रमद बर'आ माने बिटिसि खुंनो हानायनि सासे माने इलिजिबोल मानसि नङा बेसो प्रमान जादों आरो माने बे जिखिनि 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरबाय होननानै नोंथाङा बुंदों जे बेखौ लाबोफिननायनि थाखाय मा राहा खालामनांगोन दा जोंथ' बुंबाय थादों दाख्लै एसेम्ब्लियाव बेखौनो जोंनि एमसिएलएफ्रा बुंदों जेराव आंबो दंफाहैयोमोन अडियेन्स हिसाबै गेलारियाव आंबो दंमोन दा प्रमद बर'आ बेखौ होनो जों हराखै होनबाय थायो जास्ट माने बेखौ मनिटरिं खालामनो हरदों होनदों खिन्थु अर्डाराथ' बिदि नङाना लिरनाया बिथांमोनानो गासिबो खालामजोबनो हागोन एसिआरबो बानायनो हागोन एनुवेल एक्सन प्लेन बानायनो हागोन बेफोरबायदि लिरजोब्बायब्ला होमबा बे बिटिसिनि चिफ डिपुटि चिफ इएमस बेफ्रा मा खामानि दंबावो मा खामानि दंबावो बे लासिं सिं आरोखि दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि नामाव बर' जाथिखौ जाम्बा खालामनाय बेसो मोनफा मोनफा प्रमान जागासिनो दङ नोङो नायदो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामबाय खिन्थु एस'सियेटनि दरकार गैया जोंना रावानो 8 सिडुलाव हाबखाबाय 8 सिडुलाव हाबनाय माने इन्डियान लेंगुवेज जाखाबाय बेवहाय मा एस'सियेटनि बाथ्रा दं नों बाहायलायबाय थाबानो जाबाय बेवहाय माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनलायनानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि उनाव एटम गावलायनाय अमा बेदर जालायनाय दाउला खासि जालायनाय बे जानो नाङामोन बे जायगाखौ जाम्बा खालामनायसो जादों आरो मालाय गासिबो थगायजाबोबाय आरो जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामबाय जे सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम बेखौ इमप्लिमेन्ट खालामबाय मा सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम इन आदार ट्राइबेल लेंगुवेजेस होननानै खालामबाय ओमफ्राय थगायजानाय जायाखै होनबा बेबोथ' थगायजानाय एकर्डआव लिरदों माबा सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम दा बेवहाय आरो लागायदेरना होबाय मा ट्राइबेल लेंगुवेजेस होमबा बेबो वान स्टेप माने थगायजाबावनाय जादों होनबा बे थगायजानाया डिसिनि पावारखौ नोंसो बाहायनो हानांगौ होनदों दा डिसिनि पावारखौ नों हरनानै लाबाय आरो दाख्लै अजन्तानियाव बायद'आ गावनि बाजेटआव बुंनानै लाबाय जे बिटिसिनि डेभेलपमेन्टखौ तीब्र गति खालामनो थाखाय डिसि मोनब्रै जिल्लानि बिटिसिनि डिसिफोरखौ इनभल्भ खालामनाय जाबाय होननानै लाबाय होनबा मा जागोन बे डिस्ट्रिक्टआ जेनेरेलाइज जालांबाय बे आसामा जेरेखम सालायो डिस्ट्रिक्ट डिसिफोरनि थ्रुयै मनिटरिं खालामो सुपारभाइज खालामो बे एखे थांबाय होनबा नोंनाबो होनबा मा बिटिसि थाबावखो बेवहाय दा बिथाङा गावखौ बुरबक खालामना लादों जोंनि बिटिसि बासिखौ बुरबक खालामदों दा बिथाङा थेवबो गावखौ माने गोजौ माने बिदि जायाखै भुल जायाखै होनना बुंबाय थानो नागिरो खिन्थु रायजो राजा नुगासिनो दं दा रायजो राजा नुजागासिनो दं दा नोङो मा खालामनो हागोन मोनसेनि उनाव मोनसे थगायजानाय दा बेफोरखौ जोङो सहायनो हाया जोङो गामि दरसेबो दानखौ होनाय नङा बेनि थाखाय जोङो मा आन्दलन खालामनांगौ जंगि आन्दलन खालामनांगौ ना मा होनांगौ ना थै होनांगौ बेनि थाखायबो दिनै बिपिएफआ खामानि मावगोन इउथ बिपिएफआ खामानि मावगोन जोङो बिटिसि एकर्डआव जाफोर गामिखौ मोन्दों जाफोर हाखौ मोन्दों दब्लायसेबो हगारनायाव गैया नांगौबा बारायनाया बारायबाय थाथों जों आपत्ति गैया बाट न' एक्सक्लुडेड बेखौ जों सह्य खालामनाय नङा बिनि थाखाय जों थियारि आन्दलन खालामनांगौ ना मा खालामनांगौ बिनि थाखाय जोङो माने एनि टाइम जोङो एट एनि कस्ट जों बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय रेडि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै मा बुंगोन नोंथाङा दा बे एकर्ड थ्रुयै जाखिनि बेवहाय दफा मावफुंनांगोन बे मावफुंजागोन जायाखै नोंथांनि बायदिब्ला दाथ' माखासे जिनिसा मावफुंजादों आरो दा होननाया थगायनानै मावदों मावफुंनाया मावफुंदों मोनफा मोननै दफाखौ मावबाय खिन्थु थगायलांगासिनो दं आरो मालाय थगायलांगासिनो दं दिनैबो एनडिएफनि रिहेबिलिटेसनफ्रा मोजां जायाखै रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां केडार्सफ्रा जेलाव थानानै दं दाबो प्रमद बर'आ बुंबाय थायो बेखौनो जों न'आव लाबोफिनजोबनो हाबाय होननानै न'आव लाबोफिननो हादों रन्जन दैमारिया मानो गैया मानो दासिमबो 11 जना मानो फासिनि अर्डार जानानै दङ माने डेथ सेन्टेन्स जानानै दं माखासे केडारफ्रा बेनो न'आव फैजोबनाय नङा हम कामिंथ' जायाखै दाबो बिथांमोना न'आव फैफिननो हायाखै दा बिसोर जुदि फैफिननो हायाबा जों बोरै बेखौ पिस एकर्ड होननानै बुंनो हानो आरो रिहेबिलिटेसननि नामाव दिनै लिस्ट ओंखारदों बेहायबो एबसुनि माखासे केडार माबानि लिडारफोरनि नामफोर दंफालायो होमबा बे रिहेबिलिटेसनावबो दिनै एबसुआ दिनै इउपिपिएलआ दिनै बेखौ बन्द'गल खालामना दोनबाय केस फोजोबनायनि खोथा होनदों बेफोर दाबो प्रसिडआनो जायाखै खिन्थु बुंबाय थायो 721टा केसआ दिनै जोबसिगोनबा दिनै माने बै केसफ्रा डिसप'ज जानायनि अर्डारथ' फैनांगौ नङा होमबा फैनांगौ बेफोरबो अर्डार गैया
रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरो बख'नायाथ' गैया मालाबा जेलखौ सोलायो मालाबा खानापारा माने 10 एफिबिएननि हेडक्वार्टाराव दोनहैदों मालाबा ओरैहाय काजलगाव गेस्ट हाउसाव दोनफैनो नागिरनाय बेफोरबायदि खामानिफ्रासो जागासिनो दङ होमबा बोरै एकर्डखौ इमप्लिमेन्ट जादों होनना बुंनो हानो एस पार प्रसिडियर अफ दि कर्ट होनना बुंबाय थादों हाइनास आरो नन हाइनास क्राइमखौ दिनै सुस्रांनायनि बाथ्रा बुंदों नाथाय दिनैहाय केसनि नामाव हियारिं जानानै बेखौ लासै लासै फोजोबलांनायनि प्रसेसफ्रा थानांगौमोन स्पेशेल कर्ट दानायनिबो बाथ्रा बुंदों दासिमबो दायाखै एमनिस्टि मोननांगौमोन मोनाखै बेखौथ' सरकारा होखानांगौ दं नोङो सासे मानसिया हाग्रायाव थानानै 34 बोसोर दावहा नांबाय बे मानसिया पिस एकर्डआव सहि होबाय थारमाने बे भायलेन्सखौ सानडाउन खालामबाय बे हाथियारखौ ले डाउन खालामखांबाय बेहा जेबो दाय गैखाला होमबा बे एमनिस्टि मोननांगौ ना मोननाङा खमा मोननांगौ ना मोननाङा दा बे अट'मेटिक जालांनांगौमोन खिन्थु दिनै हयथ' बेवहाय माखासे षड़यन्त्र दं प्रमद बर'आ हयथ' सानदों खोमा गबिन्द बसुमतारिया सानदों खोमा रन्जन दैमारि जेलनिफ्राय गबोयोबा जोंहा राजनितिकआव उसुबिदा जानो हागौ बेफोरखौ साननानै हयथ' बिथांमोना बेफोरबायदि माखासे माने मेरफाकखौ दिनै खालामबाय थादों बै समाव नोंथांमोना गोलाव सम सरकाराव थाबोबाय दा बै समाव रन्जन दैमारिया जेलाव दंमोन बा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जाय 34 बोसोर संग्राम खालामनाय बिथांमोना जेलाव दंमोन नाथाय नोंथांमोना बै समाव मा रल लादोंमोन बिथांखौ बख'नो थाखाय दा बिथांखौ बख'नायथ' बै समाव माबा बिएनसि दादोंमोन बिएनसिनि गेजेरजों बेखौ बख'नायनि बेबस्था जादों बिथांखौ बेलाव लाबोनो हादोंमोन आरो बिथाङा उदां अख्राङाव गिदिंनो हादों दिनै मार्टियार्स फेमिलिफोरखौ बिथाङा नायदिंजोबदों सारा आसामाव दिनै जायगा जायगा मिटिं खालामबोनायनि जे खाबु बेखौ मोनदों नाथाय बेखौ दुखुनांथाव बाथ्रा जे आसाम गभर्नमेन्टआ फास्ट ट्रेक कर्ट बानायब्रबनानै बिथांनि केसखौ माने बिराद स्पिडआव लांनानै बिथांखौ दिनै कनभिक्टेड खालामनानै जेलाव सोनानै दोनबाय थादों बे दुखुनांथाव बाथ्रा खिन्थु बख'नो हादों बिथांखौ फास्ट ट्रेकखौ खोनानाय बिपिएफनिफ्रायनो मोनसे समाव दाबि खालामदोंमोन होननाय बिएनसिआव जेब्ला थादोंमोन बै समाव दाबि खालामलायनाय मोनसे खोनादोंमोन दा बेनि सायाव मा बुङो दा बिदि खोनानाय बाथ्रा नङा बिथांनि जिखिनि केस दं बेखौ थाबनो ड्र' खालामनो थाखाय बे बुस्थुखौ लाबोदों होननानै बुंदों दा बेवहाय सरकारनि मा थार सरकारा माने बै समाव माने हेमन्त बिश्व शर्मा आरो बै सर्बानन्द सन'वालमोन दा बिथांमोनहा मोनसे सिद्धान्त लादोंमा माने गासिबो केसफोरखौ माखासे क्राइमफोरखौ जे फास्ट ट्रेक कर्ट खालामना मोनफा मोनफा होजोबलांनायनि दिनै माने लाख लाख माने माखासे एकिउज मानसिफ्रा बा जायफोर माने दसि मावदों बे मानसिफ्रानो उदां अख्राङाव बेरायनानै दंजोबो सोरबा रेप खालामनायाबो बेरायनानै थायो सोरबा मार्डार खालामनाय मानसियाबो उदां अख्राङाव बेरायो सोरबा एमएलए गेलेनाबो देरहालायबोनाय मेरला दङ एमपि जानाय मन्थ्रि जानाय बिराद दङ दा बेफोरखौ थाब थाब फोजोबलांनो फास्ट ट्रेक कर्ट बानायनोबोथ' सरकारनि खोथा हयथ' सावरायनानै खालामदोंमोन बिथांमोनहा खिन्थु बेखौ दसि सायबस्थ' जागोन बेखौथ' मिथिया दा बिथाङा रन्जन दैमारिया बै समावहाय जे गावखौ इन्टार'गेसन खालामो बिथाङा गावनि खुगाजों बुंनानै लादों जे उमुगाव बम होनाय जादों उमुगाव जोङो माने रेल ट्रेक उथायहोदों 30 अक्ट'बराव बमा सिरियाल बम ब्लास्ट खालामदों बेफोर गासिबो जिनिसखौ बिथाङा कनफेस खालामदों दा बे दसि सायबस्थ'आ अट'मेटिक जाहैखागोन दा बेवहाय बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया दा खिन्थु सुक्ति जाखांनायनि उनावहाय जिथु पिस एकर्ड जाबाय बे एकर्ड जाखांनायनि उनाव जे बिथाङा जे उदां अख्राङाव फैनांगौमोन जेलनिफ्राय गनानै दिनै बिथाङाबो सासे जेरेखम हाग्रामा महिलारिया बिएलटि एकर्ड जाखांनानै उदां अख्राङाव बेरायनो मोन्दों बा अनेकथा जेल जानाय बिएलटि केडारफ्रा लिडारफ्रा दिनै जेलनिफ्राय गनानै मोजां उदां अख्राङाव बेरायनो हादों बै समाव बिएसि एकर्ड जानायाव आब' प्रमिला रानी ब्रह्म दिनै परमेश्वर एमएलए थजेन नार्जारि बिथांमोनाबो जेल जादोंमोन बिएसि एकर्ड जाखाना बिथांमोनाबो जेलनिफ्राय गदों केसआबो जोबलांदों थिग बेफोरबायदिनो प्रसेसफ्राथ' जालांनांगौमोन आरो मालाय नाथाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनाखिसै रिहेबिलिटेसन नामावबो दिनै गन्दगल इमप्लिमेन्टनि नामावबो गन्दगल बेफोर जाबाय थादों आरो मालाय आरो दिनै एनडिबिफोरखौ साख्रियाव सोसननायनि बाथ्रा होनदों दा बेफोरखौथ' जोबोद थिग जायाखै दिनै बिथांमोनखौ मालाबा अमा फिसिनायनि ट्रेनिं होदों दाउ फिसिनायनि ट्रेनिं होदों बिनि गेजेरजोंसो रिहेबिलिट खालामनायनि बाथ्राखौ दिनै सानदों आरो मालाय 4 लाख थाखा फैसा होनायनि बिथांमोना दिनै रायलायबाय फाइनालबो जाबाय नाथाय बे फैसाखौ आफ्टार 4 इयार्स बेनि उनावसो माने बख'ना मोनगोन बेबादि जादों दा फिक्स डिपजिट आरो दा बेखौ दानो जुदि नों बख'नानै लायोबा 3,20,000 थाखाल' मोनो दा बे रिहेबिलिटेसनाव बे दुखुनांथाव खालामदों बिथांमोनखौ आरो लिस्टफ्राबो दाबो प्रपारलि जायाखै बेफोरबायदि जाबाय थादों दा बे दुखुनांथाव ओंखायनो दिनै पिस एकर्ड होनथावथाव मोनसे एकर्ड जायाखै खालि जोंनि बे बिटिसिआव मोनखानाय जे मर्यादा बेखौसो खमायनानै लाबोदों आरो मालाय आरो बेहायथ' बिटिसि एकर्डआथ' बिटिसि दं दाबो दा बिथांमोना बिटिआर होनबाय थादों नामल'सो सोलायनाय जादों गभर्नमेन्टआथ' बिटिसिआनो दङ आरो दाख्लै जों प्रश्न खालामदोंमोन जे
बिटिसि एकर्ड बादि सोलिगासिनो दं ना बिटिआर हिसाबै सोलिदों बे एसेम्ब्लिया बा जोंनि बिटिसिआ दा बे प्रश्ननि एन्साराव बुंदों प्रमद बर'आ बिटिसिआ बिटिसिनि दङ 6 सिडुल बादिनो दं होननानै बुंना लादों होमबाथ' जेबो गोदान जिनिस गैया बिटिआराव खालि बे स्कुल कलेज गायसननाय बे मास्टार साख्रि होनाय प्रभिन्सियेलाइज बर' मिडियाम स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय बेफोरबायदि मोनफा मोनफा फिसा फिसा इस्युखौ लानानैसो दिनै बेखौ हाइलाइट खालामना लाबोनाय जादों आरो मालाय बेवहाय बिटिआर एकर्डआ माबा मोनसे 6 सिडुलनि बबे आर्टिकेलजों जादों ना माने बबेबा इन्डियान कनस्टिटिउसननि बबेबा आर्टिकेलजों जादों बेबादि मोनसे प्रपार जेबो गैया बेवहाय जेबो गैया दा बेसो जादों दा जायनि थाखाय दिनै आसाम गभर्नमेन्टआ बे बामोन जाथिफ्रा जोंनि गोहोफोरखौ मोनसेनिफ्राय मोनसे सेख'नानै लांनाया बेनो दा गाबोन जुदि दिल्लीयाव बिल पास खालामो बिटिसि हिसाबै गैला बिटिआर एकर्ड जाबाय हिसाबै बिटिआरखौनो दिनै पार्लामेन्टआव जुदि पास खालामो गाबोन होमबा नोंनि बिटिसिनि 6 सिडुलनि पावारा बेफोर थाबावनाय नंला दा मा जागोन नों पन्सायतनि मेम्बारजों समान जागोन नोंनि एमआ नोंनि जिल्ला परिषदनि बे माबा थाया होमबा काउन्सिलर ना मा होनो बेफोरबादिसो जागोन नोंनि सिटआ बा बेसेबां दुखुनांथाव जाय एकर्ड बिटिसि एकर्ड बे इन्डियानि पार्लामेन्टआ लकसभा राज्यसभा मोननैबो दिनैहाय बेखौ बिल पास खालामनानै राष्ट्रपतिनि एसाइन लानानै मोनसे आयेन जादों बिटिसि एक्ट दा बेखौसो स्क्रेप खालामनो नागिरगासिनो दं सिं सिं षड़यन्त्र खालामगासिनो दं बोरैबा बर' जाथिखौ जों धंस खालामनो हायो बेखौसो दिनै नाजागासिनो दं दिनै अर्थनैतिक भाबै दिनै दुर्बल खालामगासिनो दङ नंगौना नङा फाइनान्सियेल पावारखौ दिनै दुर्बल खालामबाय क'क्राझारनि दिनै मार्केटखौ नायबानो जाबाय नों जेबो गैला चिरांनि मार्केट काजलगाव मार्केट नायजोबदो नोङो दिनै जेबो गैला बाजाराव बेसाखिनो गैला दा बेबादिनो पलिटिकेलि दिनै डाइरेक्ट हायैखौ दिनै इक'नमिकेलि क्रेकडाउन खालामनानै बर' जातिखौ दुर्बल खालामनानै बर' जातिया आरो 50 बोसोर जाहाथे आन्दलन खालामनो हाया बर' जातिनि सिनस्रिखौ सिफायनायनि मोनसे पलिसि बे षड़यन्त्रआव दिनै बयबो असमिया बामोनफ्रा दिनै नांथाबनानै दं बेखौ जों सिनायनो रोंनांगोन आरो प्रमद बर'आ बिनिफ्राय ओंखारबोनो रोंनांगोन बे जुदि दिनैहाय अभिमान्यु बायदि जेरेखम चक्रबिहुआव हाबनानै ओंखारबोनो रोङैनि धंस जालांनाय थैलांनाय बेखौसो दिनै प्रमद बर'आ मावगासिनो दङ आं ओंखायनो खावलायदों दिनै प्रमद बर'खौ बे चक्रबिहुनिफ्राय नोंथाङा बेवहाय सिङाव हाबनानै जुदि धंस जायाबालानो थाब ओंखारफिननायनि दाबो सम दङ नोंथाङा जुदि बिजेपिखौ दिनै गारनो हायोबा दिनै इउपिपिएलजों बिपिएफजों सरकार दाबो दानो हायो जों हायो हाया दाबो हायो नोंथांमोना वेलकाम दङ जों दाबो वेलकाम खालामो आगोलावबो जों वेलकाम खालामदों जोङो रिजनेल पार्टि इउपिपिएल बिपिएफजों सरकार दादिनै बर'खौ खौसे खालामदिनै जों बिराद आपिल खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनोबो जोङो लाइजाम हरदोंमोन नाथाय बेखौ प्रमद बर'आ मा सानखो दिनै राजनितिक भाबै लाबाय दा जोङो जाथिखौ फोथांनायनि थाखाय दिनै हाग्रामा महिलारिया गासिबो सारेन्डार खालामजोबदों आंनो सिट नाङा डिपुटि सिटबो नाङा इएमबो नाङा आं एसे बिपिएफनि प्रेसिडेन्ट जानानैनो रायजोखौ सेवा खालामलांगोन इउपिपिएलनिफ्राय लाजोब होनदोंमोन बेबादि बुंसेयावबो दिनै बिथांमोना मानियाखै दा दिनै प्रमद बर'आ दुर्बल नेता बिनि थाखायनो दिनै हेमन्त बिश्व शर्मायानो होन बा सोरबा असमिया बामोनफ्रानो होन प्रमद बर'खौ दुर्बल मोननायखाय दिनै बिथांनि गेजेरजोंनो दिनै जाथिखौ दंस खालामनो नागिरदों जेरेखम बै समाव मानफ्रा बे बदन बरफुकनखौ लानानै आसामखौ गाग्लोबदोंमोन बेबादिनो दिनै बदन बरफुकननि जे रल बे रलखौ दिनै प्रमद बर'आ प्ले खालामदों आरो बिनि गेजेरजों बर' जाथिया जोबलांनो नागिरगासिनो दङ जों जुदि बिपिएफआ दिनै गसंथाया जोबगोनबो दिनै एबसुआथ' गसंनो हाखाला ट्राइबेल ब्लकखौ दानजोबनो नागिरबाय एबसुनिफ्राय जेबो दिनै खुगायाव खोथा फैया जाय ट्राइबेल ब्लकनि थाखायसो जोङो थांनानै थाबोदों आरो बेखौ लानानै जों रायजो बिदों आसला जोंना सर्सा बिसो रायजो बिनायनि सर्सा नाथाय बिथांमोनहा गावसिनि दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा माने इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ होखारनायनि नामाव बा साख्रि बाख्रि बिनायनि नामाव इउनिभार्सिटियाव दिनै बे आन्दलन खालामनानै एबसुखौ बेस्थ' खालामनानै दोनदों खिन्थु गावनि गुबै खामानियाव दिनै आखाइ होनो रोङाखै बेसेग्राब दुखु नाथाय बेहाय सिट'आ दानानै गुवाहाटियाव मोनसे सावरायनाय जादों बेखौ लानानैनो नैबे ट्राइबेल बेलेन्ट ब्लक एरियानि जे हा नैबे दखल खालामनायखौ होखारनायनि सायाव बेनि सायाव मोनसे सावरायलायनाय जादोंमोन बेखौ सावरायनायखौ खोनाबाय थादों दा बेसेबां फ्रुइटफुल जादों मिथिया हयथ' सरकारा माबा मोनसे आश्वास होनानै दोनदों जे जों बिदि खालामनानै नङा दा बिदि आश्वास होयैथ' बर' जाथिखौ धंस खालामबोदों दा बेवहाय जों मा ट्राइबेल होनोबा बर'फ्रासो बिग ब्रादार बेवहाय बर'फ्रा जेखौ खालामो बेखौसो गुबुन जाथिया खालामो जोङो लार्जेस्ट पपुलेसन नोंथाङा सानो नामा बै समावबो जेब्ला बिपिएफ सरकार गठन खालामदोंमोन बा बै समाव नोंथांमोननि सरकार दं बै समावबो आसाम सरकारनिफ्राय बर' जातिखौ फोजोबस्रांनो थाखाय पलिसिफोर लादोंमोन नामा पलिसिखौ लाबाय थादों बै समाव मिथिखागौ दिनै बै समावबो अनेकथा माने केबिनेट मिटिंफ्राव
डिपार्टमेन्ट बिफिननाय मानाय जों MLA-निफ्राय मिथिदों, MLA-फोरनिफ्राय मन्थ्रिफोरनिफ्राय जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेभिनिउखौ आसाम गभर्नमेन्टआ बिफिननाय, DTO-नि जे माने ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि जे रेभिनिउफोर बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ बिबाय थादोंमोन, खिन्थु दिनै जोंनि हाग्रामा महिलारि सारा बेखौ खालामाखै। मालाबा बै समाव हेमन्त बिश्व शर्मामोन, सोरबा तुरुन गगैमोन लेंहरबाबो दिनै बेफोर मिटिङाव थाङाखै। बेफोरखौ सावरायनो लेंहरोमोन, खिन्थु बेयाव एबसेन्टि हिसाबै जानानै थादों। मा होनो बेयाव थांनाय माने माबा मोनसे गंलायनानै फैनांनाय, गथिखे बेफोरखौ दिनै हाग्रामा महिलारि खालामबोआखै, जायनि थाखाय बेखौ लांनो हायाखै। एकर्डनि सायावनो नोंथांनाव सावरायबावनो लुबैदों। दा बेवहाय एकर्डखौ जाखिनि बेहाय एकर्ड जालांबाय, BTR एकर्ड जालांबाय, बे BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंथांमोना मावफुंजानो लुबैनांगौ एज ए BPF हिसाबै। जोङो मोजां खामानिखौथ' मावफुंदों होननानै बै समाव बुंबोदों। माखासे जिनिसा जेनाखि क्ल'जफ्रा जोंनि बर' जाथियाव हार्म खालामनो हागौ। नाथाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे सोंलुआ जाबाय थायो जे रायजो राजाफोर माब्लाबा बबेबा मोनसे जायगायाव हाग्रामा महिलारि बिथाङानो बे एकर्डखौ बिराद मोजां एकर्ड जाबाय होननानै बुङो, माब्लाबा एकर्डआ गाज्रि जाबाय होननानै बुङो। मानि थाखाय बे मोनसे दा बे बुंनाया एसे हलथ' बुंनो हाया। माखासे क्ल'जफ्रा मोजां जायाखै बेखौ स्पष्ट बुंदों। मोजांखौ जों मावफुंगोन होनना बुंबाय थादों बबेबा मिटिङाव। दा बेखौ एसे हल एकर्डआ मोजां जायाखै होननायनि खारना बेनो जे जोंनो बेवहाय माने जोंनि जे लेन्ड राइटनि बाथ्राफोर बे मोजां रिफ्लेक्ट जायाखै, NDB-फोरनि रिहेबिलिटेसनबाबो रिफ्लेक्ट जायाखै, आरो बेवहाय गामि दानख'नायनि बाथ्रा दं। दिनै गानखौ आरो जोंनि पावारा माने बेहाय खमायलांनाय बाथ्रा बेफोरबादि माखासे जों नुनो हादों। बे माने बे बाथ्रा फंफा सोदोबफ्रा बिस जायो नङा होमबा? दिनै थाखा फैसा हरगोन होन्दों गभर्नमेन्टआ, बेवहाय बुंदों मा मेबि हायोब्ला हरगोन, हायाब्ला थागोन। जेरेखम जों बुङो होनबा सोरबाफोर फैसा बियोब्ला दे नायगोन आं, नङा होमबा? नों एसे खबर लाथों, बेफोरबादिसो नङा होमबा? हायोब्ला हरबाय, हायाबा गैया, नोंहाबो गैया आंहाबो गैया, बेफोरबायदि। दा बेफोरबायदि मेबि माव दङबा हरगोन, गैयाबा गैया। दा जेरेखम दा कभिड जानायनि नामाव खाथायनानै थाबाय, न'आव बोसोरनै जाबाय नङा होमबा एकर्डआ? मा होनदों बोसोरसेयाव 500 कोटि मोननांगौमोन जोङो, दा 1000 कोटि थाखा अलरेडि लेपसेबोल। दा नंगौना नङा? बोसोरनैथ' जानोसै नै 27 जानुवारिफ्राथ' बोसोरनै जानोसै। दा बेसेबां दङ? 1 मासल'सै नङा होमबा? 1 मास बा 1.5 मासल'सै। होमबा बोसोरनैया अलरेडि गान नङा होमबा? 2 इयार्स अलरेडि गान होमबा 1000 crore बे अलरेडि लेपसेबोल जानानै थांसैबो। बेखौनो बुंखादों गभर्नमेन्टआ, नों दाय होनो हाला दा। जों थायोब्लासो हरगोन होनदों, हायोब्ला हरगोन मेबि होनना बुंदों। दा जों बे कभिडनि माबा जादों नोंथांमोन हरनो हाया, खिन्थु बै समाव सेल्फ प्रभाइड दा गभ अफ इन्डिया एन्ड गभ अफ आसाम उइल प्रभाइड 10,000 crore बा माने 3,000 crore रुपिस टु BTR फर माने डेभेलपमेन्ट बेफोरबायदि लिरोमोनब्ला हयथ' बे फैसाखौ दा हरनांसिगौ बिसोर माबा मोनसे खायदा खालामनानैबाबो। दा हायोब्ला हरगोन, हायाब्ला हरा। ओंखायनो बेफोर दिनै गोदाव सोराव जालांनायफ्रा बेफोरनो आरोखि। दा ओंखायनो बे जायफोर ल' एक्सपार्ट बेफोर सोदोब बाहायनायफ्रा बिराद माने केयारफुल जायो आरो माने। दा जोंना बिराद गोरों थांदोंनो, द्राफ्ट लिरग्राफोरबो दङ, आं लिरदों होनना बुंना लाग्राफोर मेरला दं। इंराजि गोरों बिराद थांदों जोंना, LLB पास जाग्राफोर थांदों, आयेनखौ बिराद गोरोंनो, खिन्थु नायबाय एकर्डआ गासिबो जोंखौ जाम्बा खालामनाय। होमबा बिथांमोननि गोरोङा बहा थाखो? लासिंसिं नङा होमबा? बिथांमोन 3-4 मानसि गोरों देखायनायनि थाखाय जाथिया दिनै धंस'। बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेखौ नुदोंमोन जे मास्टार रेस जानाय, बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा खालामनाय, दा बै मास्टार रेस दानायनि सिमां दंमोन, बड'लेण्ड दानायनि जे सिमां दंमोन। आरो प्रमद बर'आ दिनै बुंबाय थादोंमोन एबसुनि आफादगिरि जानाय समाव जे मिशन बड'लेण्ड 2019नि मोनसे मिशन बानायलायदोंमोन बिथाङा। दा बे मिशन बानायनाया दिनै मा जाखो? BTR एकर्ड बानायनानै बिथाङा दा अमा मिशन खालामफैबाय, नंगौना नङा? अमा मिशन दिनै स्टार्ट खालामबाय, बड'लेण्डआ गोमालांबाय। दा दिनै बे अमा रानना होनो दिनै बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा, न'खर अमा फिसा रानसै, बेनो 1 job 1 भट जानोसै आरो माने 1 job 1 भटआ बेनो जानोसै। आरो सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनो 75,000 थाखा नागिरनाया बे सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयाव सेलेक्सन खालामनानै अमा माबा रानना हरगोन बिसोरो। अमा मासेया फियै बोसोरसेयाव जुदि 15,000 जायोबा बेजों अमा माबाजों 75,000 जायोना जाया? इक'नमिकेलि बेजों ग्रथ जानो हाया नामा? जाखिनि बेवहाय अमानि बा हांसोनि बेवहाय नुनो मोन्दों राकेश ब्रह्म राननाय, आरो BTRनि गुबुन जायगाफोराव बे राननायखौ नुनो मोन्दों, बेजों इक'नमिकेलि ग्रथ जानो हाया नामा पाब्लिकआ? दा बे सास्टेनेबल जाया, बे थोजासे जाया, बे एनाफ जाया। दिनै अमा मिशन खालामदों नोङो, बे सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ नायनानै बे अमा होयोबा बे सेल्फ ग्रुप अमा माग्रा फिसाबो जानो हागौ। दा बेवहाय जों जायफोर फार्मिं खालामग्रा, जायफोर माने बे फार्मार्सफोर दं, पिग फार्मार्सफोर दं, बिसोरखौसो नायनानै नों होनांगोन बेफोर खामानिफोरखौ, होमबासो बे साक्सेस जागोन। खिन्थु नों सेल्फ हेल्प ग्रुप बर' हिन्जावफोरनो
साफा अमा फिसा माफा हरोबाथ' बे मिसना साक्सेस जानाय नङा आरो बेखौसो खालामनो नागिरबाय थादों होमबा नोंनि बड'लेण्ड मिसनाव अमा मिसनजों जोबलांसै आरो मालाय दा बेसेबां लासिंसिं बेफोर नोंथांनि बायदिब्ला बिटिआर एकर्डआव सिम्पोल मोनसे सोंथि नोंथाङा बिटिआर एकर्डखौ गोजोननाय दं ना गोजोननाय गैया बेहाय आं फुलि सेटिसफाइड नङा आरो दिनैथ' बे एकर्डनि गेजेरजों दिनै गामि दानख'मारनाय जायोबा बेवहाय जोङो बिराद दुखु थागोन दिनै 7,000 more than 7,000 दिनै जोंनि मानसिफ्रा सेक्रिफाइस खालामलांबाय जाथिनि थाखाय दा बिसिनि आत्मायाबो गोजोननाय नङा दा ओंखायनो जों होनदों दस्रा खामानिफोराव माव गामि दानख'नायखौ दामाव बे स्पस्ट आरो बे जे 60टा समस्ति खालामनो नागिरदों बेबो मोजां डिफाइन जायाखै दाबो बेवहाय जोंहाबो सन्थुष्टि जाना दं दाबो एस पार माने 6 शिडिउल रिजार्भेसन एस पार ट्राइबेल रिजार्भेसन होनोब्ला मा बुजियो जों 10%ल'सो मोनो 60टायाव होमबा जों 6टाल'सो मोनगोन जिहेतु बेयाव मोजां डिफाइन खालामाखै एकर्डआव लिरनाया मोनसेबो वेल डिफाइन जानांगोन बेबो बयबो बुजिनो हानाय जानांगोन होमबा नोङो 60टा समस्तियाव 6टाल' जुदि ट्राइबेल मोनोबा बा बे रायजोआ सोरनि आखायाव थांगोन होमब्ला बे अट'मेटिक बे त्रिपुरा बादि रायजो जाहैगोन त्रिपुरिफोरनि थाखाय रायजो होनायखौ नोंनि बे बिटिसिआ बिदि जानो थांगासिनो दङ आरो बेखौ एस पार माने बेखौ माने पलिटिकेलि हायाखै दिनै माने आन्दलनखौबो होबथानो हायाखै सरकारा दिनैहाय बेनि थाखाय बे एडमिनिस्ट्रेसन लाइनजों बिउर'क्रेटिक लाइनजों दिनै जोंनि बर'फोरखौ डेमेज खालामनायनि जे परिकल्पना जे ब्लुप्रिन्ट बेखौ जों खालामबाय थानाय दा नुबाय थादों माने जों नुबाय थादों दा ओंखायनो खुनु पद्दाय गामि दानख'नायखौ जों जाहोनायाव गैया आरो प्रतिबाद खालामलांबाय थागोन आरो आं खावलायगोन दिनै साख्रि बाख्रि होयोबा मोजाङै होथों जेनुइन मानसिफोरखौ होथों दिनै CSPखौ बिथांमोना दाख्लै बिल लाबोफिनबाय नङाबाथ' CSPबो गैलामोन बेबादि जाबायमोन दाख्लै बिल लाबोफिनबाय थिगैनो दं दा बेखौ मोजाङै माव साख्रि बाख्रिफोरखौ प्रपारलि हो खिन्थु साख्रि बाख्रिनि नामाव दिनै जोंनि इयुथ्सफोरखौ जाहाथे गाज्रि लामायाव दैदेनलाङा आं बेखौ खावलायगोन बे मास्टार थिसननाय समाव फेक सार्टिफिकेट लानानै फैनायफोरखौ साख्रि होलाबायनाय जाहाथे बेफोरबायदि जाया थाखा फैसानि लबाव जाहाथे साख्रि होआ जाहाथे बेबायदि जायो आं बेखौ खावलायगोन सरकारखौ नैबे UPPL सरकार खालामनाय दा बेखौ नोंथांमोना बा बिथांमोननि खामानि मावनायखौ एगेन्स्टआव नोंथांमोना मा रल लालांगोन हमना नैबे 16टा डिपार्टमेन्टखौ फाननायनि बाथ्रा बुंदों बिटिआर एकर्डनि नैबे दफा थ्रय नैबे गामि दानख'नायनि बाथ्रा नोंथाङा मख'दों दानख'नो होआ होननानै एकदम मा स्पेसियेलि मा बेफोरखौ होबथानो थाखाय मा रल लालांगोन नोंथांमोना दा जोङो बे आन्दलनखौ जोङो अलरेडि वाल पस्टारिंथ' जाखांखाबाय बेनार पस्टारिं हर्डिं होनायाथ' स्टार्ट जाखाबाय दा जोङो आरो बेखौ एसेम्ब्लियावबो दाख्लै नभेम्बरनि 17-18 स्टार्ट खालामजेनबाय नांगौबा जों आरो राजा लामायाव ओंखारलांगोन जों रेल लामा होबथागोन डेम'क्रेटिक भाबै जायफोर माने लामाफोर दङ मुभमेन्ट खालामनायनि बे लामाफोरखौ जों लानानै जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिनगोन जाहाथे बेफोरखौ मावा सरकारा जोंनो जे अट'नमि होदोंमोन बे अट'नमिया जाहाथे एस ए टिस थायो इन्टेक्ट थायो आरो जोंनि ट्राइबेल मानसि बा जोंनि बर'फोरखौ सरकारा जाहाथे बेबायदि नासया बेनि थाखाय जों रिकुवेस्ट खालामबाय थागोन आरो बेनि थाखाय जों थै होनांगौ थै होगोन आन्दलन खालामनांगौ आन्दलना मा पर्यायाव सहैयो बेखौ समाजसिम खोन्थागोन दा बिसिमबो जों रेडि जानानै दं बड'लेण्ड सोमावसारगोन नामा नोंथांमोना अट'मेटिक जालांगोन दा अलरेडि मोनसे लेभेलाव बे ग्र' आप जानानै दंखायो दा दिनै सारेन्डार एनडिएफबिफ्रा आन्दलन खालामबोगासिनो दं रन्जन दैमारिखौ दिनैहाय जेलनिफ्राय बख'नांगौनि नामाव आरो बे वेबआनो दिनै मोनसे दोहौजों लाबोगोन बे मोनसे डिमान्डआ मोनसे अलरेडि फैगोन आरो मालाय रन्जन दैमारि मोनबादिखौ एग्रिमेन्ट खालामनानै जों हगारोबा बे आसाम गभर्नमेन्टनि सायाव जोंहा मा बिसास दं नङा होमबा गतिके जों बिटिआरआव थगायजाबाय गतिके जोङो बिटिआरखौ जोङो माने डेनाउन्स खालामनानै हयथ' मोनसे रायजो बिफिननायनि मोनसे दोहौआ हयथ' फैनो हागौ दिनै बेबायदि सिम्पटमखौ नुबाय थादों आरो मालाय जों जानोबो हागौ अलरेडि जाबायानोमोन जेनेबा बुंजाबाय दाख्लै NLFB सोमजिनाय ULB सोमजिनाय हाथियार माने दैलायनाय बे मोनसे संगठना जुदि जाफिनदोंबा हयथ' निसय बेनोमोन ट्रेन्डफ्रा नङा होमबा दा बिथांमोना बुजिना फैफिनदों दानि जुगाव हाथियारनि सोमावसारनाया मोनसे सास्टेनेबल मोनसे मुभमेन्ट जाला दा ओंखायनो बिथांमोना दिनै मेन स्ट्रिमाव फैफिनदों दा डेम'क्रेटिक भाबै बे अलरेडि जालांगोन बेखौ दिनै नुबाय थादों दा नैबेहाय गोजोन गोरोबथानानै नैबे बिटिआर एकर्डखौ बुंदों दा बेहाय मा गोजोन थासारिखौ नोंथांमोना नुदों क'क्राझारखौ पिस सिटि होननानै मोनसे एनाउन्स खालामबाय दा बे बेलायाव मा बुंगोन नोंथां पिस होनोबा बयबो सोब जाथियानो माने उदाङै बेरायनानै हाथाय बाजार खालामनो मोननाय गावनि बाथ्राखौ बुंनो हानाय दिनै बेखौ पिस होनो दा पिसआ मोनसे मिनिमाम लेभेलाव जादों दिनैहाय दा पिसआ जादों नों बाहेरा नुबाय थागोन खिन्थु रावनिबो दिनै बिखायाव अन्तराव रावबो गोजोननाय गैया दा बे पिसआ गावसोर डिक्लेयार खालामना लादों पिसखौथ' रायजो राजासो होगोन रायजो राजाया गोजोननाय मोनब्लासो बेखौ पिस होनगोन दा
अलमस्ट माने दिनैहाय मोनसेल' आरोखि जों गोजोननाय मोननाया जे एनडिपिफ्रा हाग्रा बंग्रा थानानै दावहा नांबाय थादों दा बिथांमोना फैजोब्बाय बेल' लाब जादों जोंना बिटिआर एकर्डआ दस्रा जेबो लाब जायाखै जोंनि पावार एन्ड फांसनाव जेबो जायाखै नों दिनैहाय माबा मेडिकेल कलेज लाबोदों होनदों माबा मोनसे नेरिम लाबोदों माबा मोनसे अर्गेनिक इउनिभारसिटि स्पर्ट्स इउनिभारसिटि लाबोदों दा बेफोराव माने जिनिसफ्रा थिग जाखाजोबनांगौ बेनि गाइडलाइनफ्रा बोरै जागोन मा केटेगरिफ्रा बेवहाय एडमिसन मोनगोन जोंनि 6 शिड्युल हिसाबै जोंनि बिटिसिआ मा रिजार्भेसन थागोन बेवहाय दा बेफोरो थिग जाखाजोबनांगौ आरो माने दा नों मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनो नोंनि उसुंनि मानसिया एडमिसन मोना बेफोरबायदि जायो दा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बै समाव बिपिएफआ सरकार थानाय समाव जों भाइस चेन्सेलरफोरखौ डाइरेक्ट फन हरनानै बुङोमोन लकेल गथ'फोरखौ गासिबो लाजोबनांगौ दा बेफोरबायदि खालामनो हायोमोन दा सेन्ट्रेल इउनिभारसिटि जायो बेफोरबायदि खाबुआ थाया अल इन्डिया लेभेलाव मोनसे सेलेक्सन जागोन दा बेवहाय नोंनि जायगानि मानसिया लाब जागोन ना जाया दा बेफोर गासिबो प्रश्न दं आरो माने दा बेफोरो समानो दिनै थिनगोन बे फिस जागोन ना जाया दा फिसा नों इन जेनेरेल नुबाय थागोन खिन्थु मानसिनि गोसोआवबो सोनानै होनो हानांगोनथ' बे खोथाया दिनैहाय माने सोरबा इएमआ सोरबा एमसिएलएआ हाथाय बाजार सोरबा खमला फानग्राजों रायलायलांनाय मैगं फानग्राजों रायलायलांनाय सोरबा फिथा फानग्राजों रायलायलांबानो जे फिस जाबाय बेबो नङा बे जे फिस मतन गावनि दखानखौ होनो हादोंना हायाखै बे बेसाखिना जादोंना जायाखै मार्केटाव माबायदि डिमान्ड जादों बेजोंसो फिस लाबोनो हागोनथ' आरो फिस गैयाबा बोरै डेभेलपमेन्ट खालामनो हानो ओंखायनो बे फिसखौ बयनोबो नांगौ जाहाथे फिसआ सास्टेनेबल जायो जों सानदों माने बर'फोरनि गेजेराव आन्दलन जाया 100 बोसोर 50 बोसोर जाहाथे लं लास्टिं जायो बे मोनसे एग्रिमेन्टआ बिदि सानदोंमोन नाथायथ' बे दिनै जायाखै गोदान गेजेरावनो मोनसे सोंथि सोंनो लुबैदों आङो बेवहाय नैबे इउपिपिएलनि खायसे दैदेनगिरिफोरखौ बा एमएलए नैबे एमसिएलएफोरखौ न'खर थांनानै गोरिबनि सुबुङाव खबर लाहैनाय नुनो मोन्दों नाथाय बिपिएफनि समाव बै समाव बिदि बायदि गोरिबनि न'खराव थांनानै खबर लाहैनाय नुनो मोनाखैमोन मा बुंगोन बेनि दा बे खबर लानाय लायैया बे एमसिएलएफोरनि दायित्व थायो गावबागाव समस्थिनि दायित्व बेहायलाय सोरबा हाग्रामा महिलारि सिफ जानानै गुथै बिटिसिनि गलाम न'खरखौ नागारनांगौनि खोथा गैया नों बै जायगानिफ्राय रिप्रेजेन्ट जाबोदों देरहाबोदों नोंहा दायित्व दङ आरो अलरेडि बै समाव हाग्रामा महिलारिनाव बे मोजां जागोन जायाखै बेथ' बे ओरैनो ग्लेमार खालामनायसो आरो बे साक्सेस जाया मालाबाबो दिनैहाय दिल्लीनि खोथाखौ बुंसै आङो अरबिन्द केजरिवालआ दाखि चिफ मिनिस्टार जाखाङो जनता दुरबारनि मोनसे रेलि खालामदोंमोन बे न'खर हाबलांनाय उनाव बे मानसिया खारनानैसो थाफिननांदों दा बे एखे दा प्रमद बर'आ एरायनानै थाफिननांबाय जनता दुरबार नोङो मोनसे गभर्नमेन्टआव फैनानै जे गासिबो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जे सुफुंजोबनो हागोन बे नंखाया दा बेखौ गावखौ बिराद माने कनफिडेन्ट दंमोन बिथाङा खिन्थु फेलियार जाबाय हाया एथ' इजि नङा बुंनायाव मोजांसो बाथ्राया मावनायाव बिराद गोब्राब जायो नङा होमबा नैबे समाव मानगोनां आलासि बिथांजों गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायबाय थामहिनबा बिथांनि जोंनि सोंथिदों बिथाङा माखासे माने फिनखौ नोंथांमोननो सिगाङाव होबाय आसा थिदों नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै फारि फारि बुजिनो हादों आथिखालनि सोरखार बिपिएफ राजखान्थि हान्जानि खामानि मावनाय जे मावथांखि माखासे माने बाथ्राखौ बिथाङा फोरमायबाय नोंथांखौ नैबे समाव बड'लेण्ड बुब्लियाव दान्दिसे सम जोंनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ गोजोननाय जासिबाय गोजोनबाय खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड इलिफेन्ट राइड की टावर रिभार रेफ्टिं विलेज भिजिट्स ट्रिबेल इथनिक फुड माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल